Eसे gurung. Talaga sa ang yun yung comment. Comment kalamda sa ang yun yung talaga ber. Talaga sa comment kalam. Mama ki koke hi. Boleh kasi na hello. Saya with blog with saya I say good morning boss. Morning same to you saya. Engkau mungkin jangan main nama dia kanta dia. Talaga ber sa ang yun yung comment kalam deh. Saya aman ka जोंना जाथ'वाखैनो जाथ'वाखै आरो ना साहाफोर लोंखांबाय नामा फुंनि তাৰপিছত মামনি গগৈ কি বুলি কৈছে মই নিয়াৰ হ'ব দে নিয়াৰ বা ন থেংক ইউ নিয়াৰ বা তাৰপিছত কি কৈছে মামনি গগৈ কি কৈছে এইটো নিয়াৰ হ'ব দে এইটো হয় এইটো মোৰ আইডিয়া এইটো তোমাৰ আইডিয়া হয় আৰু ন তাৰপিছত কি বুলি কৈছে মামনি গগৈয়ে আমাৰ নিয়াৰ বায়ে কি বুলি কৈছে বুলি কৈছে ন ভাত চাত খালি না নাই নিয়াৰ বা তাৰপিছত আমাৰ আহিছে বসুমতাৰী আহিছে হেল্ল' গুড মৰ্ণিং ব্ৰ' Dan thank you बसुमतारी आंनि एलबियाव फैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय मामोन কি বুলি কৈছে আমাৰ নিয়াৰে মা বুলি কৈছে নিয়াৰে কি বুলি কৈছে নাই খাম এতিয়াও খোৱা নাই আৰু না খাবি আৰু না এতিয়া তাৰপিছত আমাৰ নিয়াৰে কি বুলি কৈছে কি খবৰ মোৰ খবৰ মাজতে আছে নিয়াৰ বা তাৰপিছত साया उइब्लग কি বুলি কৈছে नोंलाय जाखांबाय नामा মই খালোঁ आं जाखांबाय साया তাৰপিছত আমাৰ নিয়াৰ বাই কি বুলি কৈছে মা ভাগৰ আইডি হয়তো মাহৰ বাইদি আইডি আৰু ন খবৰ চবৰ কেনেকুৱা নিয়াৰ বা saya aman gabba मा ओंख्रिमोन ओंख्रिया माबासो मैया हरनिसोमोन मैया हराव आं ओंखाम जायाखैमोन नालाय साद्द' थानायमोन नै बिनि हरनि ओंख्रिजों जाबाय आरोना बे मा होनो फान्थाव आलुसोमोन डायलॉग वर्सेस अनिल बड़ों उन्होंने प्लीज कमेंट जो भी मेरे एलबी में प्लीज कमेंट कीजिए कमेंट जो मोर एलबी का इसे कमेंट करा SI family vlog फैदों जोंहा दानो थैंक यू SI family bro खबरफ्रा बोरै जोंना SI আমার নিয়ারকে বলে গেছে মোর খবর ফালে হয় নাকি নিয়ার বা এটা কি করি আছা নিয়ার বা আমার बसुमतारी কি বলে গেছে ব্লু খালাম ব্র अके ब्लू होगासिनो दं आं नोंनो दा ब्लू होबाय आं नोंनो बसुमतारी ब्र
जोंना एस आइ फेमिलिया मा होनखो मोजां नङा खबरा आंना ब्र' अ नंगौ नामा ओंखाम जाखांबाय नामा जोंना मा होनखो নিয়ারে কি বুলি কৈছে মই ভাত খাই ল'ম অলপ পাছত আহিছোঁ অ'কে খাই লোৱা দে নিয়াৰ বা খাই লোৱা আমাৰ নিকিতা আব' फैबाय दे हेल' आगैनो हेल' निकिता आब' मा खबर আমার নিয়ারে কি বুলি কৈছে বাই দে অৰ ভাইটি অ'কে নিয়াৰ বা দে ভাত চাত খাই লোৱা উৰ্মিলা আহিছে দেই অন বুলি কৈছে উৰ্মিলায়ে তাৰপিছত নিকিতায়ে কি বুলি কৈছে निकिता मानखौ लाइक दान थेंक इउ निकिता लाइक दान होनायनि थाखाय एस आइ एफ मानखौ जाथ'वाखै ब्र' जाथ'वाखै आरो ना एस आइ ब्र' ओमफ्राय खबरफ्रा बोरै दे खोन्थाहरदे एस आइ ब्र' আমার নিয়ারকে বুলি কৈছে बाय বুলি কৈছে आरो ना टिएन बर' फैबाय दे जोंना ब्र' फैबाय हाय हेल' टिएन ब्र' उर्मिला अन उर्मिला अन जेबि इउटुब चेनेल हाय नो हेल' जेबि दा लोगोफोर खबरफ्रा बोरै खोन्थालायदो सोरना आरो फुंनि ओंखाम जाखोना साहा लोंखो दे खोन्थालायदो बयबो जोंना निकिताया मा होनखो मोजां गाज्रिनि गेजेरावनो खबरा नंगौ नामा निकिता आब' केलाब्रा फैबाय दे जोंना हेल' ब्र'नो हेल' केलाब्रा ब्र' उर्मिलाया मा होनखो जोंना गाज्रिनो नंगौ नामा खबरा नो उर्मिलाया जोंना आरति माइनाव फैबाय हेल' ब्र' खबर ब्र' मा खबर खबर आंना गेजेरावनो दं आरति ब्र' जोंना केलाब्रा बिथाङा मा होनखो लाइक दान थेंक इउ केलाब्रा जेरिमिया राभा फैबाय दे जोंना जेरिमिया आदा फैबाय खारबोबाय दे जोंना फैबाय फंबाय थेंक इउ आदा जेरिमिया निकिता मा होनखो नोंहालायनो आंनाबो गेजेरावनो दङ आब' निकिता जोंना उर्मिलाया मा होनखो पापाजि गुड मर्निं नो पापाजिनो जोंना आरतिया मा होनखो ब्र'आ हाहा जेरिमिया ब्र' मा खबरनो मा खबरनो जेरिमिया ब्र' नै जोंना जिबिया मा होनखो उर्मिला आंजों लोगो जादो फ्रेन्ड उर्मिला नै जिबिया नोंखौ लोगो जानो थाखाय खावलायदों लोगो गैयाबा लोगो जालायबानो जाबाय जोंना एसआइया मा होनखो सोरबाफोर लोगो जानो गोसोबा फैदोनो नै जोंना एसआइयाबो लेंहरदो दे सोरबा लोगो जानोबा दे लोगो जालायबानो जाबाय एसआइजोंबो जोंना आरतिया मा होनखो के लाब्रा ब्र' मारै खबरानो सोंहरदों जोंना नै आरतिया जेरिमिया ब्र'आ मा होनखो जोंना मिनिबाय बिहामजो सनानो जोंना उर्मिलाया मा होनखो जेबि दे आं रिटार्न हरगोन लोगो जाग्रो लोगो जाग्रो नोङो जोंना जेबिया मा होनखो आं जादों दे लोगो आं जादों दे लोगोनो दे लोगो जालायबानो जाबाय लुनांगौबा बुंबानो जाबाय आं दा उनाव हरगोन जोंना आरतिया मा होनखो नि आयं मा खि जाखोनो नि आयं मा खि जाखोनो जोंना आच्चा मा होनखो उर्मिला बसुमतारी आंखौबो लोगो खालामदो फुल भिडिअ नायनानै आं नोंनिखौ लोगो खालामबाय उर्मिला जोंना नै ओस बसुमतारी ब्र'आ नोंखौ लोगो खालामबायना नोंबो हरफिनबानो जाबाय ओस बसुमतारीनो जोंना उर्मिलाया मा होनखो एफानो आफा होनना बुंदो आरो ना उर्मिलाया जोंना निकिता आब'आ मा होनखो खुमब्रा अमा आयं खुमब्रा अमानो गोथावथारमोन जोंना जेरिमिया ब्र'आ मा होनखो मोजां आरतिनो मोजांनो जोंना केलाब्रा ब्र'आ मा होनखो ब्लु होसाय ब्र' अके केलाब्रा ब्र' ब्लु होगासिनो दङ दे ब्लु होबाय आंनो केलाब्रा ब्र' जोंना आरतिया मा होनखो मोजां ब्र' जेरिमिया नोंहालायनो मोजांनो जोंना आरतिया जेरिमिया नोंना बोरैनो खबरा सोंहरदो जोंना एस आइ फेमिलिया मा होनखो आरतिखौ मैया बिदिनि एलबियाव लोगो खालामबाय आंखौ खालामफिनाखै आरति नोंखौ मैया नै जोंना एसआइया मैया बिदि भाइनि एलबियाव जइन खालामदोंनो नों बेक हरफिनबानो जाबाय बुंहरदों आरो ना एस आइ फेमिलिया जोंना निकिता आब'आ मा होनखो आगै अना नामा माखौ मोजां बुजियासै आङो आब' निकिता जोंना केलाब्रा ब्र'आ मा होनखो मोजां आरति नोंहालाय बोरै दं मोजांनो जोंना केलाब्रा ब्र'ना बोरैनो नोंना दे खोन्थाहरदो
जोंना जेरेमिया ब्र'आ मा होनखो मोजांनो आंना माने हराव नेटआ एसे प्रब्लेम जायो आरोना ओंखायनो आं दिनै सानावनो होखादों एलबिखौ जोंना आर'थिया मा होनखो आं खालामबायथ' एस आइ नायलाय खालामबाय नै एस आइ नोंखौ आर'थिया दे कमेन्ट सेक खालामना नायबानो जाबाय जोंना निकिताबो मा होनदों नोंखौ होनदों आंखौ अना नामा अनगोन दे अनगोन आब' निकिता अनगोन जोंना उर्मिलाया मा होनखो अननो दे लोगोफोर सोर सोर दं दे अननानै प्लिज कमेन्ट खालाम कमेन्ट जोंना आर'थिया मा होनखो मा खि जाखो ब्र' जेरेमियानो मा खि जाखोनो जेरेमिया ब्र' सोंहरदों नै न'आव मिस्ट्रि फैदोंलै बेयावनो एसे हारला खोनादों खोमा न' बानायनो फैदों आरोना जोंना निकिता ब्लगा मा होनगोन माथो बिबाबो हरा माखौ ब्लु नांगौ आरो ब्लु नांगौबा दे ब्लु हरनि आं दा ब्लु होना होबाय जोंना उर्मिलाया अन थेंक इउ उर्मिला अन थानायनि थाखाय जोंना निकिता आब'आ मा होनखो आंना खमायबाय थायो खमायबाय थादों आरोना दे खमाया बिदि जायो बयनाबो आंनाबो दाख्लै साननैसो नै खमायगासिनो दंमोन ओमफ्राय नै दा साननैसो एसे आवगायफिनदो आरोना जोंना बसुमतारी मा होनदों हागोन उर्मिला बावना हरगोन उर्मिला बावनानैल' थानो नाङा होनना बुंहरदों आरोना बसुमतारी उर्मिला नोंखौ जोंना निकिता मा होनगोन एक्सट्रा आइडि दंबा हराखै जागोन दे आं दायो एलबि दोनबा हरगोन आब' निकिता दे हरगोन दङ दंनाया आंनाव दा एलबि दोनबा हरगोन आरोना आङो जोंना आर'थि माइनावा मा होनखो आंनाबो खमायबाय थादोंसो आयं नानि खमायो नंगौ नामा जोंना आर'थि खमायनायालाय मानसिफ्रा बुङो आरोना बे इउटुब अवाइटिआ दानलाङो होननानै खिन्थु आंबो हमनो हायाखै मोजाङै खिन्थु दाख्लै साननैसो ओरैबायदि जादों आंना दिनै सापर्ट लादों आरोना दिनै सापर्ट लानाया दिनैनो आन जालांनो बेबायदि जादोंमोन खिन्थु मानसिफ्रासो आन खालामो ना इउटुब वाइटियासो दानलाङो बेखौ हमनो हायाखै आरोना आङो जोंना उर्मिलाया मा होनखो आंनाबो खमायो आंनाबो खमायो गोबां खमायबाय आंनाबो जोंना जेरेमिया ब्र'आ मा होनखो केलाब्रा आंनो कमेन्ट मोनसे हरना दोनलाय केलाब्रा ब्र' कमेन्ट मोनसे हरना दोननांगौनो नै जोंना जेरेमियानो जोंना निकिताबो मा होनखो देनो निकिता आब'आ मा होनखो ओमलै आयंनो जोंना उर्मिलाया मा होनखो एलबिआव बेक लाबा खमायोलै बेक टु बेक लाबा खमायो होननाय बायदिबो खोनादों आङो जोंना उर्मिलाया मा होनखो बसुमतारी बावानो बसुमतारी जोंना नै उर्मिला बुंदों जोंना जेरेमिया ब्र'आ मा होनखो मिनिबाय दे आर'थि गारि सालायाखै नामा होनो आर'थि गारि सालायदोंना सालायाखै सोंहरदों नै जोंना जेरेमियाया जोंना जिबिया मा होनखो आब' उर्मिला आं लोगो जाबाय नोंबो जादो उर्मिला जिबिया नोंनो हरबायनो दे नोंबो लोगो जाफिनबानो जाबाय जोंना आर'थिया मा होनखो जेरेमिया ब्र' बाजैखौ दिन्थिदोनो जेरेमिया ब्र' बाजैखौ दिन्थिनांगौनो दे जोंना आर'थिया सोंदों जोंना निकिताया मा होनखो रावनिबो सापर्ट लायाखैमोन आं दाख्लै मैया 10 खमायदों आरोना बिदिनो जायो सोरबाफोर माने सोरखौथ' सोर मा बुंनो रावखौबो जेबो हमनो हाया आंनाबो बिदिनो खमायलाय बारायलाय जाबाय थादों जोंना आर'थिया मा होनखो लाइनाव दं ब्र' जेरेमिया लाइनाव दङ जोंना आर'थि ब्र'आ जोंना उर्मिला मा होनखो जेबि आं गाबोन हरगोन दे जेबि गाबोन हरगोन जोंना उर्मिलाया केलाब्राया मा होनखो उर्मिला आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय दे प्लिज बेक उर्मिला नोंखौ सापर्ट खालामबायनो जोंना केलाब्राया दे अननानै नोंबो बेक सापर्ट खालामफिनबानो जाबाय जोंना उर्मिला मा होनदों बेक टु बेक लाबा खमायफिनथारो आगै नंनायालाय नंगौ बेक टु बेक लाबा खमायफिनो 24 घन्टा नेनो हायोबा मोजां जायो आरोना 24 घन्टानि उनाव लायोब्ला बारा आन जानायनि चान्स थाया बेक टु बेक लाब्ला आन जानायनि बिराद चान्स थायो जोंना उर्मिलाया मा होनखो केलाब्रा आं गाबोनसो बेक खालामगोन दे गाबोनसो खालामगोन नो बेक केलाब्रा उर्मिलाया बुंहरदों
दे लोगोफोर सोर सोर आंनि बेयाव दङ दे कमेन्ट खालाम आरो जायफ्रा लाइक होआखै अननानै प्लिज लाइक होबानो जाबाय जोंना उर्मिला मा होनखो अननानै बयबो फोथाय आंखौ बयबो फोथाय होनना बुंदो उर्मिलाया जोंना उत्स बसुमतारी मा होनदों जागोन उर्मिला नोंखौ नुबाय थायो आं बिजिनियाव बहानि नों उर्मिला बिनो उर्मिलायाबो बे माबानिलै चिरांनिनो बेबो उर्मिलाया जोंना केलाब्राया मा होनदों अके नेबाय दे उर्मिला नेबायनो उर्मिला नोंखौ जोंना केलाब्रा बिथाङा जोंना निकिताया मा होनखो ब्लु लाखिथ'नो अके निकिता आब' दे ब्लु लाखिनि आङो दे ब्लु लाखिबाय आं जेरिमिया मा होनखो बय बिनि बाथाय हालालां बिखौ मिनिना बिनिबाथाय हालालां बेखौनो जोंना निकिता आब'आ मा होनखो मा ओंख्रि आं ओंख्रि संग्रोनि ओंख्रि संग्रोनि आरोना दे जे संना लाग्रो आब' निकिता जेबो नङा दे जोंना उर्मिला मा होनखो बि बसुमतारी आं दं दं दङाइगाव दाङाइगाव उर्मिलाया मा होनखो नोंनालाय बहानि ओत्स बसुमतारी नोंना बहानिनो जोंना उर्मिला दाङाइगावसोना मा होनखो जोंना उर्मिला मा होनखो केलाब्रा आगै कमेन्टल' गालां दे कमेन्टल' गालांनांगौनो जोंना नै माबाया बुंदों उर्मिलाया जोंना आरति माइनावा मा होनखो लाइक दान थेंक इउ आरति माइनाव लाइक दान होनायनि थाखाय जेरिमिया ब्र' ओंखाम जाखांबाय नामा दे खोन्थाहरदो जोंना उर्मिला मा होनखो अके नो जोंना आरति माइनाव मा होनखो केलाब्रा ब्र' माबोरै खबरानो केलाब्रा ब्र' बोरैनो खबरा सोंहरदों नै जोंना आरतिया आमरुल आ गया अमरुल आया है मेरे एलबी में थैंक यू अमरुल मेरे एलबी में ज्वाइन करने के लिए और लाइक नहीं किया तो प्लीज़ लाइक कीजिए एक केलाब्रा ब्र' मानखो मोजां आरति नोंहालाय बोरै दंनो मोजांनो जोंना केलाब्रा बिथाङा नोंना बोरै दे खोन्थाहरदो आरति जोंना उर्मिला अन ओइ मैया सोरबा बिदि भाइनाव माबा थांनायबाथ' आंनाव खोन्थादोंमोन आरोना उर्मिला बै मा होनो सोरबा माबा हिनजाव गुन्दा आइदि थांनाय होनबा बे आं नङा दे खिन्थु सोरमोन आं बेखौ मिथिया आंखौ दै बिदि भाइया सोंदोंमोन आरोना आंखौ साननानै खिन्थु आं नङा बियो जोंना न' कभारेज साउन्ड फैबाय दे गुड मर्निं मर्निं ब्र' आंनि एलबो जयेन जाबायनि थाखाय नोंनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय जोंना आरतिया मा होनखो आंहाबो मोजां केलाब्रा मोजां आरोना जोंना केलाब्राया मा होनखो जेबि इउटुब आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय दे प्लिज बेक जेबि इउटुब नोंनिखौ नै जोंना सापर्ट खालामबायनो केलाब्राया दे अननानै नोंबो बेक होफिनबानो जाबाय जोंना उर्मिलाया मा होनखो गुड प्रमिस होनलाय गड प्रमिसलै उर्मिला गड प्रमिस आं नङा बियो आं मैया थांसै होनना बुंबानो आं दोनखादों आरोना मानो होनबा आंना मैया 11% बे मबाइल चार्जआ आं बिनि थाखायसो ओंखारदों मैया नङाबा आं थाबावगौमोन आं नङा बियो जोंना न' कभारेज साउन्डआ मा होनखो लाइक डान थेंक इउ न' कभारेज ब्र' जोंना निकिता आब'आ मा होनखो अन थेंक इउ निकिता आब' अन थानायनि थाखाय जोंना उर्मिलाया मा होनखो नों नङा होनबा आं नङा उर्मिला आं नङा बियो आंनाव दहाय बिदि भाइया सोंनायमोन आंनि गासिबो आइडिखौबो बिदि भाइनो दिन्थिजोबदों आं दहायो ओमफ्राय बिदि भाइयाबो आंनि आइडिखौ दिन्थिजोबनायावसो बेबो फोथायदों आरोना नङाबा फोथायाखैमोन आंखौ जोंना निकिता आब'आ अन जेरिमिया मा होनखो र' आरति अर भाइनि एलबिआव नोमबाजैखौ दिन्थिगोन आंनि एलबिआवसो दिन्थिगोन आरोना जोंना जेरिमिया ब्र'
जोंना उर्मिलाया मा होनदों नोंसो सानदोंनो आं नङा उर्मिला आं नङा बियो सोरबा गोदान आइडि लानानै फैदोंमोनदां आरोना आं ओंखारबाय नालाय आं ओंखारनायखाय सोरबा गोदान आइडि लाना फैनायमोनदां जाहाथे आंखौ सानो होननानै खिन्थु आं नङा बियो जोंना न' कभारेट ब्र'आ मा होनखो मेसेजखौनो दानबायसो माथो जोंना न' कभारेट ब्र'आ जोंना केलाब्राया मा होनखो न' प्लिज जइन मि न' कभारेट साउन्ड ब्र' नोंखौ जोंना केलाब्राया लोगो जानो थाखाय लिंहरदों दे लोगो गैलियाबा लोगो जालायबानो जाबाय जोंना आर'थिया मा होनखो मिनिबाय दे मिनिना जिरिमिया ब्र' होनो जिरिमिया ब्र' होनो जोंना न' कभारेटआ मा होनखो ब्र'आ कमेन्ट हरना दोन दे बेक जोबगोन आंनो औ नै जोंना न' कभारेटजों जाय जाय लोगो गैया अननानै लोगो जालायबानो जाबाय कमेन्ट खालामना दोनबानो जाबाय जोंना न' कभारेटजों बयनोबो बेक हरफिनजोबगोन होनना बुंदों आरोना जोंना न' कभारेट ब्र'आ जोंना ओस बसुमतारी मा होनखो आंबो मोखोनागुरिनि उर्मिला बिनो मोखोनागुरिनिनो जोंना बसुमतारी उर्मिला जोंना उर्मिला मा होनखो अन दे आं सिरिथ' र' बिजि अके उर्मिला दे जेबो नङा दे जोंना आर'थि माइनावआ मा होनखो आंजोंबो लोगो जादो सोर गोदान जोंना आर'थियाबो बुंदों नै सोर गोदान लोगो जालायबानो जाबाय अननानै प्लिज बयबो जोङो मानो होनोबा एलबि आव लोगो जालायनो थाखायसो फैयो नालाय बयबो सापर्ट लालायनो थाखायसो अननानै बयबो सापर्ट लालायबानो जाबाय आरो फल'वार्स खालामलाय नङाबा आनजानायनि चान्स थायो आरोना आनजानायनि चान्स थायो माने आनजाखायो फल'वार्स खालामाबा दे लोगोफोर सोर सोर आंनि एलबिआव दङ दे अननानै प्लिज कमेन्ट जोंना जेरेमिया ब्र'आ मा होनखो उर्मिला बिहामजो सना आंखौ गारना सिरि दा थां दे नो उर्मिला जोंना जेरेमिया ब्र'खौ गारना सिरि थांनो नाङानो नै जोंना जेरेमिया ब्र'आ बुंहरदो जोंना सोर फैखो मौसुमि फैबाय गुड मर्निं आब'सो ना मा होनखो बि होनना बुंदों आरोना मर्निं मौसुमि बि थेंक इउ आंनि एलबिआव जयेन जानायनि थाखाय जोंना केलाब्रा ब्र'आ मा होनगोन नोंखौ सापर्ट खालामबाय दे प्लिज बेक न' कभारेट ब्र' नोंखौ नै जोंना केलाब्रा सापर्ट खालामबायनो अननानै नोंबो बेक हरफिनबानो जाबाय दे लोगोफोर सोर दङ दे अननानै प्लिज कमेन्ट ओंखाम जाखांबाय नामा मौसुमि बि दे खोन्थाहरदो जोंना न' कभारेटआ मा होनखो माथो रावबो कमेन्टखौनो हरा थाब कमेन्ट हरलाय दे औलै कमेन्टखौनो खालामथाराखै दे कमेन्ट खालामलाय अननानै प्लिज बयबो जोंना सना बसुमतारी फैबाय हेलौ नो हाय सना बसुमतारी आंनि एलबिआव जयेन जाफैनायनि थाखाय थेंक इउ जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय अननानै लाइक होयाखैबा लाइक होदो जोंना आर'थि माइनाव मा होनखो रावबो लोगो जाया नामा आंजोंनो नै आर'थि माइनावआ बुंदों आरथि माइनावजों रावबो लोगो जाया नामा होनो अननानै प्लिज बयबो आरथि माइनावजों लोगो जालायबानो जाबाय गोदानफ्रा जोंना सना बसुमतारिया सापर्ट प्लिज नै खुलुमहरबाय जोंना दे सना बसुमतारिजोंबो जायफ्रा लोगो गैया अननानै प्लिज सापर्ट खालामलायबानो जाबाय लोगो जालायबानो जाबाय जोंना सना बसुमतारिया मा होनखो मा ओंख्रि जाखोना जोंना ओंख्रिया माबासोमोन आलु फान्थावसोमोनलै सना बसुमतारी जोंना न' कभारेट दा मा होनखो सना बसुमतारी कमेन्ट हरना दोन सना बसुमतारी नोंखौ नै जोंना न' कभारेट बिथाङा माने कमेन्ट खालामना दोननो थाखाय खावलायदों जोंना जेरेमिया राभाया मा होनगोन दे गोदानफ्रा लोगो जादो आंजोंबो दे नै जेरेमिया ब्र'आबो खावलायदों जायफ्रा गोदान अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय जोंना जिबिया मा होनगोन सना आंजोंबो लोगो जादोनो दे सोरनोबा ब्लु नांगौबा खोन्थाबानो जाबाय आं ब्लु हरगोन दे जिबियाबो नोंखौ लेंहरदों सना जोंना आर'थियाबो नै सना मा खि जाखो नोंलाय सना मा खि जाखोनो जोंना आर'थिया सोंदों जोंना मौसुमि बिया मा होनगोन आयौ गावहा आंनि कमेन्टखौ फरायलाया कमेन्टसाव जायाखै खोमा जोंना मौसुमि नै दासो कमेन्टसाव जाफैदों जायना कमेन्टसाव जादों आं बेखौ फरायदों आरोना मौसुमि बि जोंना आर'थिया मा होनखो आर'थियानो माबा न' कभारेटआ मा होनखो आर'थि कमेन्ट आर'थि काम इउटुबाव बेकग्राउन्ड मिउजिक नांगौबा डाउनलड खालामनो हागोन
कभारेट नांगौ आरो ना इउटुबाव बेकग्राउन्ड जोंना सना बसुमतारी मा होनगोन बहानि नोंलायनो आं उदालगुरिनि सना बसुमतारी जोंना मौसुमि बिया मा होनखो जिबि आंजोंबो लोगो जादोंनो जिबि नै नोंखौ खावलायदों जोंना मौसुमि बिया जोंना जिबिया मा होनखो आंनो हरना दोननो हरना दोननांगौनो नै जोंना जिबिनो केलाब्रा ब्र'आ मा होनखो सना नोंखौ सापर्ट खालामबाय दे बेक प्लिज सना नोंखौ नै जोंना केलाब्रा सापर्ट खालामबायनो अन्नानै नोंबो बेक हरफिनबानो जाबाय जोंना मिक्स इउटुबार ब्र फैदों लाइक डान ब्र नो थेंक इउ मिक्स इउटुबार ब्र आंनि इलबेयाव जयेन जाफैनायनि थाखाय आरो खबरफ्रा बोरै मिक्स इउटुबार ब्र दे खोन्थाहरदो जोंना केलाब्रा मा होनखो जिबि प्लिज सापर्ट बेक जिबि नै नोंखौ जोंना केलाब्राया सापर्ट खालामबायनो नोंबो अन्नानै प्लिज बेक रिटार्न हरफिनबानो जाबाय केलाब्रानो जोंना नक'बारेटआ मा होनखो केलाब्रा मोजां ना खबरफ्रा केलाब्रा नै नोंखौ सोंहरदो जोंना नक'बारेटआ खबरफ्रा बोरैनो अन्नानै प्लिज खोन्थाहरबानो जाबाय जोंना मौसुमिया मा होनखो ब्लु हो अके मौसुमि ब्लु होगासिनो दं आंनो दे ब्लु होबाय आं मौसुमि दा थांसै समाव खोन्थालांबानो जाबाय दे लोगोफोर जाय जाय ब्लु लादों अन्नानै प्लिज जोंना सनाया मा होनखो सोर सोर लोगो खालामदों कमेन्ट हरना दोन दे आं दा बेक हरफिनगोन आं दा बाजाराव दं अ बाजारावसो दं होनबा जोंना सना बसुमतारी बहानिमोन ओमफ्राय नोङो सना बसुमतारी नोङो दे खोन्थाहरदो अन्नानै जोंना सना बसुमतारीया बाजाराव दंनो दायो बेक हरफिनगोन कमेन्टल' खालामना गालां आरो ना सना बसुमतारीनियाव जोंना आरतिया मा होनखो न' र' नायनि कभारेट नायनि आरो ना आरतिफ्राव जोंना केलाफ्रा मा होनखो मोजां इदिनो नोंहालाय बोरै दं न'नो मोजांनो जोंना केलाफ्रा नोंहा बोरैनो खबरा दे खोन्थाहरदो जोंना आरति माइनाव मा होनखो ब्लु होलायनो अके आरति माइनाव ब्लु होगासिनो दं आंनो दा आरति माइनाव नोङो ब्लु होबाय जोंना मिक्स इउटुबारा मा होनखो मा खालामदों ब्र नै दं ब्र जिरायनानै दङ नै न'आवनो दङ आङो अखा फैहां फैहां जादों आरो ना बोथोरा जोंना सना बसुमतारी मा होनखो अके केलाब्रानो जोंना सना बसुमतारी मा होनखो भिडिअ नायनांगौलै अब्लासो आनजाया अके औ नंगौथ' आरो भिडिअ नायबाथाय आनजाया जोंना नक'बारेटआ मा होनखो आरति कमेन्ट नायना बेक हरखायो आं दसे उनाव भिडिअ नायना हरगोन औ भिडिअ नायना हरगोन आरति दा दसे उनाव नोंनो दे सापर्ट खालामबानो जाबाय जोंना मौसुमि बिया मा होनखो इमसनेलसो हरबाय दे जोंना मौसुमि बिया जोंना केलाब्राफ्राव मा होनखो 1K जानो थांगासिनो प्लिज फ्रेन्ड सापर्ट खालामदो आंखौ अ जोंना केलाब्रा ब्र'ना नै 1K जानो थांगासिनो दंनो अन्नानै बयबो सापर्ट खालामलायबानो जाबाय जोंना मौसुमि बिया मा होनखो अकेनो जोंना नक'बारेटआ मा होनखो ब्लु हरलायनो अके नक'बारेट ब्र ब्लु हरगासिनो दं आंनो दे नक'बारेट ब्लु होबाय आं नोंनो जोंना मिक्स इउटुबारा मा होनखो मौसुमि बि फैदो आंजोंबो मौसुमि बि नै नोंखौ लेंहरदों जोंना मिक्स इउटुबार ब्र'आ जोंना MG आब' फैदों हेल' अर आगै गुड मर्निं आब' MJ आंनि एलबेयाव फैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय नोंनिसिम जोंना नक'बारेटआ मा होनखो केलाब्रा आंनाबो मोजांनो औ मोजांनो केलाब्रा जोंना नक'बारेटनाबो जोंना आब' MGजोंबो जाय जाय लोगो गैया अन्नानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय जोंना आरति माइनावआ मा होनखो अन मिक्स इउटुबारा मा होनखो मा आंनि कमेन्ट होआखै नामा ब्र' होदों ब्र' मिक्स ब्र' जोंना नक'बारेटआ मा होनो ब्लु हरबाय आं नोंनो जोंना रिंकि बाजै फैदों हेल' गुड मर्निं आगै गुड मर्निं आब' रिंकि नक'बारेटआ मा होनदों दाननो जोंना रिंकि आब'आ रिंकि बाजैया मा होनखो लाइक दान थेंक इउ रिंकि बाजै लाइक दाननायनि थाखाय जोंना MG आब'आ मा होनखो दे रिंकि लोगो खालामदो दे रिंकि बाजै नै जोंना MG आब'आ लोगो जानो थाखाय खावलायदों नोंखौ लोगो जालायबानो जाबाय मौसुमिया मा होनखो एक्स खालामबाय दे नो माने अ मिक्स नोंखौ नै जोंना मौसुमिया सापर्ट खालामबायनो अन्नानै नोंबो बेक हरफिनबानो जाबाय जोंना नक'बारेटआ मा होनखो रिंकि आंजों लोगो दंखायो बेक हराखैना नों अ रिंकि नै जोंना नक'बारेटजों लोगो दंखायोनो नक'बारेटआ नोंजों नों बेक हरफिनाखैनो बेक हरफिनबानो जाबाय अन्नानै प्लिज जायफ्रा बेक होआखै जोंना मिक्स इउटुबारा मा होनखो मौसुमि बि कमेन्ट हरनो मौसुमि बि कमेन्ट हर होनना बुंहरदों जोंना मिक्स इउटुबारा जोंना आन्नाया फैदों दे गुड मर्निं बायनो गुड मर्निं आन्नाया देदि जोंना रिंकि बाजैया मा होनखो फुल भिडिअ नायना लोगो जा आं बेक हरगोन अ फुल भिडिअ नायना लोगो जानांगौ दे अन्नानै फुल भिडिअ नायना बयबो लोगो जालाय बेक हरफिनगोननो जोंना मौसुमि बिया मा होनखो मिक्स
कमेन्ट चेक खालामदों मिक्स कमेन्ट चेक खालामनांगौनो नोंनो हरबायनो जोंना रिंकि बाजैया मानखौ ब्लु हो अके रिंकि बाजै ब्लु होगासिनो दं दे ब्लु होबाय दे रिंकि बाजै नोंनोबो जोंना আনায়া কি বুলি কৈছে কি খবৰ বুলি কৈছে মোৰ মাজতে আছে আনায়া দিদি আৰু তোমাৰ কেনেকুৱা আনায়া বাদে কৈ দিয়াচোন উৰ্মিলা মানকে হেল্ল' होनना बुंदों आरोना उर्मिला आनाया কি বুলি কৈছে লাইক ডান থেংক ইউ আনায়া लाइक डान करार कारणे एमजि ब्रह्म मानखौ मौसुमि बि आंनाव कमेन्ट हरना थुना दोनहर आंनाव भिडिअ नायना दा आंबो खालामगोन औ मौसुमि बि अननानै जोंना आब' एमजिनो कमेन्ट हरना दोनहरबानो जाबाय दा बेक हरफिनगोन जोंना हरफिनखायो जोंना आब' एमजिआबो मिथिखायो आंबो आब' एमजिखौ जोंना गुमै फैबाय जोंना गुमैया मानखौ लाइक दान बैनायनो थेंक इउ गुमै लाइक दान होनायनि थाखाय आरो आंनि एलबिआव जइन जाफैनायनि थाखायबो नोंसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय गुमै जोंना मिक्सा मा होनखो र' आंनो ब्लु होलाय अके मिक्स ब्लु होगासिनो दङ ब्लु होबाय आं मिक्स जोंना मौसुमि बिया मानखौ रिंकि कामनो रिंकि नै नोंखौ लेंहरदो जोंना मौसुमि बिया जोंना आनाया दिदी की बोली आनाया बाने की बोली कैसे मुर फाले ओ फाले ना सापानी खालाना आनाया बा घुमैया मानखौ आई जास्ट काम फर लाइक अके बैनाय अ जेबो नङा दे गुमै जेबो नङा दे दसे समबाबो आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखाय जोबोर जोबोर गोजोननाय थाबाय नोंनिसिम न' कभार मानखौ सना नंगौ नंगौनो कमेन्ट हरना दोनबाय आं सर्ट भिडिअ नायना अ कमेन्ट हरना दोनबायनो जोंना सर्ट भिडिअ नायनानै जोंना न' कभारेटआ सना नोंनो दा नोंबो अननानै दायो बेक हरफिनबानो जाबाय जोंना न' कभारेटआ मा होनखो निउ काम फुल वाच खालामना बेक हरगोन आंनो दायो जोंना न' कभारेटआ लेंहरदो जाय जाय गोदान दे अननानै न' कभारेटजों लोगो जालायबानो जाबाय যোনে যোনে নতুন আছে যে ন' কভারেট লগত ফ্ৰেণ্ড হৈ লোৱা বেক কৰি দিব ফলোৱাৰ্ছ কৰি এইখিনি আমাৰ আনায়া বানে কি বুলি কৈছে নিউ কাম বুলি কৈছে যোনে যোনে আনায়া বা লগত ফ্ৰেণ্ড নাই আনায়া বা লগত ফ্ৰেণ্ড হৈ লোৱাচোন আমাৰ এয়াৰ লাইভ আহিছে দেই এয়াৰ লাইভ ভাইটি আহিছে नै बेयावसो होनदों बेयावसो आरोना जोंना न' कभारेट आनाया काम বুলি কৈছে আনায়া তোমাক মাতিছে আমাৰ ন' কভাৰেট চাবনে ফ্ৰেণ্ড হৈ লোৱা ফ্ৰেণ্ড নাই যদি তাৰপিছত আনায়া বানে বুলি কৈছে খাই আছোঁ তুমি খালা না অঁ ময়ো খালোঁ আনায়া বা তাৰপিছত এয়াৰ লাইভ বা मा होनखो दे रिंकि दैमारियाव जाय जाय लोगो गैया लोगो जादों औ जाय जाय रिंकि दैमारियाव लोगो गैया दे अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय जोंना एयार लाइफा मा होनखो आं बेक हरगोन दा दा बेक हरगोन दे ब्लुनो जोंना रिंकि बाजैया मोननै माबाजों फैदो दै बे मोननैयाबो चेनेल दङ रिंकि बाजैजों एयार लाइफाबो जोंना रिंकि बाजैयानो दे मोननै चेनेल दङ बेजों जायफ्रा लोगो गैया दे अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय जोंना आनाया बा কি বুলি কৈছে প্লিজ কাম বুলি কৈছে ন আনায়া বা লগত যোনে যোনে নতুন হৈ আছে আনায়া বা লগত ফ্ৰেণ্ড হৈ লোৱাচোন আজ বসুमतारिया मा होनखो न' कभारेट साउन नोंथां अननानै आंनिखौ फुल भिडिअ नायनानै बेक हरफिनदो अ न' कभारेट नै नोंनो जोंना बसुमतारिया हरबायनो नोंबो अननानै फुल भिडिअ नायनानै बेक हरफिनबानो जाबाय আমার আনায়া বা কি বুলি কৈছে বেক কৰি দিব আৰু ন আনায়াবা তাৰপিছত এম জে आब'आ मा होनखो दे लोगो जादों न' कभारेट औ दे लोगो जानो थाखाय लिंहरदों नै नोंखौ जोंना न' कभारेट जोंना आब' एमजेआ मौसुमि बिया मा होनखो एमजि आगै कमेन्ट नायदो एमजि आब' नै नोंनो जोंना कमेन्ट हरना दोनबायनो मौसुमि बिया दे कमेन्ट नायना बेक खालामफिनलायबानो जाबाय जोंना आरति माइनावआ मा होनखो न' कभारेट मिउजिक कमेन्ट हरबाय आं फुल वाच खालामना अ न' कभारेट नोंनो नै जोंना आरति माइनावआ कमेन्ट हरबायनो फुल वाच खालामनानै जों आनायाबा কি বুলি কৈছে मुदु प्लिज अके दियासुं मुदु आनायाबा मुदु दिसुन दे आनायाबा তাৰপিছত एमजि কি বুলি কৈছে एमजि मा होनखो दे ओत्स बसुमतारि आगै आंखौबो लोगो खालामदो ओत्स बसुमतारि नै जोंना आब' एमजिखौबो लोगो खालामदो दे अननानै प्लिज जोंना जोंसार गुमैया मा होनखो थाथ' Today my special day birthday and exam also okay 9 বুলি কৈছে নগো নামা গুमै দে হেপি बार्थडे टू इउ गुमै एडभान्स होनाय थाबाय दे गुमै जोंना मिक्स इउटिउबार मा होनखो
खालामबाय दे मौसुमि बि खालामबाय दे जोंना मौसुमि बि नोंखौ जोंना माबाया मिक्स इउटुबारा जोंना आरती माइनाव मान आनाया काम फुल ওয়াচ আনায়া তোমাক আনায়া বা তোমাক মাতি আছে এয়া আরতি মাইনাৱে মাতি আছে দে ফ্ৰেণ্ড নহয় যদি ফ্ৰেণ্ড হৈ লোৱা তাৰপিছত মৌচুমী বি কি বুলি কৈছে মৌচুমীয়া বিয়া অ'কে এম জি होनना बुंदों आरो ना মিক্স ইউটিউবাৰে কি বুলি কৈছে আনায়া কাম বুলি কৈছে না আনায়া তোমাক মাতি আছে মিক্স ইউটিউবাৰে তাৰপিছত আনায়া বানে কি বুলি কৈছে অ'কে আৰতি বুলি কৈছে আৰু ন তাৰপিছত উৰ্মিলা কি বুলি কৈছে দं দে आं खाराखै अके अके दे थेंक इउ अन थानायनि थाखाय उर्मि दाना आनायाबा কি বুলি কৈছে आरती के आरती के कर जा रही हूँ आरती नै नोंनियाव थांगासिनो दङनो नै नोंखौ सापर्ट खालामनो थाखाय जोंना आनायाबा आरती तात गय आছো आरो ना सापर्ट কৰিব কাৰণে তাৰপিছত जिरिमिया राबा मा होनगोन नेट मोजां नंला अके अ नेट मोजां नंला आरो ना जिरिमिया ब्र जोंना मौसुमि बिया मा होनखो आनाया কাম প্লিজ আনায়া তোমাক মাতি আছে আমাৰ মৌচুমী বিয় দে যোনে যোনে ফ্ৰেণ্ড নাই তাৰ লগত ফ্ৰেণ্ড হৈ লোৱাচোন তাৰপিছত কেলাব্ৰা কি বুলি কৈছে আনায়া মই তোমাক সাপোর্ট কৰিছো দে প্লিজ বেক সাপোর্ট আমাৰ আনায়া তোমাক সাপোর্ট কৰিছে বোলে ইয়া কেলাব্रा ইয়াক বেক কৰি দিয়া ৰিটাৰ্ণ बसुमतारी मा होनखो एम जि ब्रह्मा बिखौ ब्लु खालामना हो ब्र लोगो खालामनो मोजां जायो अके हरगोन जोंना मिक्स इउटुबारा मा होनखो एम जि फैदो दे एम जि नै एम जि आबो नोंखौ लेंहरदों नै जोंना मिक्स इउटुबार ब्रआ जोंना केलाब्राया मा होनखो बसुमतारी आंखौ बेक होआखै नामा प्लिज बेक बसुमतारी बेक होदोंना होआखैनो जोंना केलाब्राखौ दे अननानै बेक होआखैबा अननानै प्लिज बेक होबानो जाबाय जोंना माबा मिक्स इउटुबारा मा होनखो बसुमतारी फैद' ब्र'नो बसुमतारी नोंखौ नै जोंना मिक्स इउटुबाराबो लेंहरदों दे अननानै लोगो जालायबानो जाबाय जोंना मौसुमि बिया मा होनखो बसुमतारी सापर्ट मी आंबो बेक खालामगोन बसुमतारी नै नोंखौ लेंहरगासिनो बयबो दे अननानै लोगो जालायबानो जाबाय फुल वाच खालामलायना जोंना नक'बारेटआ मा होनखो अन थेंक इउ नक'बारेट जोंना गुमैया मा होनखो आं थांबाय दे अके दे गुमै दे जोंना उर्मिया मा होनखो अन दे नो थेंक इउ उर्मि मौसुमिया मा होनखो न कभारेट खालामनो न कभारेट नोंखौ नै जोंना मौसुमिया लेंहरदों जोंना न कभारेटआ मा होनखो उर्मि हाय नो उर्मि नै जोंना नोंखौ माथो हरदों न कभारेट आरती माइनावा मा होनखो आनाया चेक प्लिज आनायाबा তোমাক সাপোর্ট করছে বলে বেক করে দিয়া आनाया नोंनियावसो थांगासिनो दं खोमालै आरती ब्र नोंखौ सापर्ट खालामनो थाखाय जोंना एम जि आब' मा होनखो जोंसार अफिसियेल लोगो जादो दे नो अके जोंसार अफिसियेल दे नोंखौ लेंहरदों नै जोंना एम जि आब'नो आं ब्लु होनो दै दा ब्लु होबाय आं एम जि आब' नोंनो जोंना न कभारेट साउन्डआ मा होनखो मौसुमि हाय होनना बुंदों आरो ना जोंना मायूरी आ गया हाय बोला हेलो मायूरी कैसे हो आरती माइनावा मा होनखो आब' एमजे माबोरै खबरानो दे खोन्थाहरदो आब' एमजे होनना बुंदों आरो ना जोंना न कभारेटआ मा होनखो मायूरी जी कैसे हो बोला न कभारेट ने मायूरी जी आपको बसुमतारी मा होनखो केलाब्रा नोंथांजों लोगो दंखायो आं केलाब्रा नोंजों लोगो दंखायो जोंना बसुमतारिया मायूरी क्या बोला ठीक हो खाना पीना हो गया क्या मायूरी और जेबि मा होनखो एम जि आं सापर्ट खालामबाय नोंबो खालाम हरदो एम जि आब' नोंखौ नै जोंना जिबिया सापर्ट खालामबाय दे अननानै नोंबो सापर्ट खालामदो ब्लु खालाम मायूरिया जोंना मा होनखो ब्लु खालाम अके मायूरी बर'सो नामा जोंना आं बोरैबा हिन्दी माबासो साननाय आरो ना मायूरी गाज्रि मोननाङा ब्लु हरबाय दे मायूरी नोंनो जोंना आरती माइनावा मा होनखो मायूरी काम प्लिज नो मायूरी नोंखौ लेंहरदों नै जोंना केलाब्राया मा होनखो थेंक्स नो जोंना एम जि आबा मा होनखो मोजां आरती आगै नोंहालायनो जोंना न कभारेट साउन्डआ मा होनखो सोरनो सापर्ट नांगौ कमेन्ट फुल वाच खालामना साबस्क्राइब खालामना हरगोन आंनो सोरनो सापर्ट नांगौनो दे अननानै खोन्थाहरबानो जाबाय जोंना नै बुंहरदों जोंना न कभारेट साउन्डआ जोंना एयारलाइफआ मा होनखो अन नो थेंक इउ एयारलाइफ एम जे ब्रह्मा फेमिलिया मा होनखो एम जे आबा मा होनखो अके जे बि इउटुबनो जोंना मायूरिया मा होनखो आरती नों फैग्रो आरती नै नोंखौ लेंहरदों जोंना मायूरिया दे लोगो जालायबानो जाबाय अननानै जोंना मौसुमि बिया मा होनखो हेल' न कभारेट काम प्लिज न कभारेट नोंखौ मौसुमिया लेंहरदों दे अननानै लोगो गैयाबा लोगो जालायबानो जाबाय जोंना आरतिया मा होनखो एम जे आब' आंनाबो
आंनोबो हर दे औ एमजेआबो हरनांगौनो नै जोंना आर'तिनिबो दे बुंहरदों जोंना एयारलाइफा न' कभारेट लोगो जाबाय आंनो न' कभारेट नोंजों लोगो जाबायनो जोंना एयारलाइफा नोंबो लोगो जालायबानो जाबाय जोंना एमजेआबो मा होनखो अके हरबावगोन दे आं नोंनो हरबावगोननो जोंना एयारलाइफा मानखो कामनो जोंना आर'ति माइनावा मानखो मायुरि थांनि र'नो मायुरि थांगासिनो दंनो जोंना आर'ति माइनावा जोंना न' कभारेटआ मा होनखो न' केलाब्रा फुल वास खालामना साबधान चेक केलाब्रा नोंखौ फुल वास खालामनानै सापर्ट खालामबायनो जोंना न' कभारेटआ दे कमेन्ट नायबानो जाबाय जोंना एमजेआबो मा होनखो मायुरि आगै फै आंजोंबो मायुरि नै जोंना नोंखौबो लिंहरदों एमजे आब'आ जोंना मौसुमि बिया मा होनखो एयारलाइफ खालामनो एयारलाइफ नै जोंना मौसुमि बिया नोंखौ लिंहरदों जोंना न' कभारेटआ मा होनखो एमजि हायनो न' कभारेटआ सोंहरदों आरो ना हाय होनना बुंहरदों जोंना मायुरिया मा होनदों आर'ति आं साब खालामो दे जोंना आर'तिखौ बुंदों आरो ना मायुरिया साब खालामो होनना न' कभारेटआ मा होनखो निउ कामनो न' कभारेटजों जायफ्रा लोगो गैया अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय जोंना जेरेमिया ब्र' मा होनखो आं थांसै दां ब्र' अके दे ब्र' बिदिबा जेबो नङा दे एसे बेस्थ'बा जोंना केलाब्रा मा होनखो मायुरि हम आपको सपोर्ट किया है प्लिज बेक सापर्ट मायुरि नोंखौ नै जोंना केलाब्रा सापर्ट खालामबाय अननानै दे नोंबो बेक खालामफिनबानो जाबाय जोंना साल्टे फैबाय दे बिक्रम साल्टे फैबाय अ साल्टे हेल' बिक्रम साल्टे बोरै खबरफ्रा दे खोन्थाहरदो जोंना एमजेआबा मा होनगोन नोंसोर सोर खालामो माथो सानैल' खमाय खालामबाय सोर खालामगोन सानैल' खालामबायनो जोंना आबै एमजेखौ दे खोन्थाहरबानो जाबाय जोंना आनाया बाकी बोले कैसे आरती तुम्हाक दान कर दिसे बोले आनाया बाने तारपिছত मौसुमि बिया मा होनखो जेरेमिया लोगो जादो आंबो बेक खामगोन जेरेमिया दे नोंखौ लोगो जानो थाखाय लिंहरदों जोंना नै मौसुमि बिया दे अननानै लोगो जालायबानो जाबाय न' कभारेटआ मा होनखो केलाब्रा चेक फुल वास केलाब्रा नोंखौ सापर्ट खालामनानै जोंना न' कभारेटआ दे अननानै प्लिज सापर्ट चेक खालामना नायबानो जाबाय जोंना केलाब्रा मा होनखो आनाया प्लिज सापर्ट बेक आनाया बा तुम्हाक केलाब्रा माने सापर्ट कर दिसे बोले तुमिও बेक कर दिया तारपिছত उर्मिला मा होनखो फ्रेन्ड बस मा लिखोलै एयारलाइफा मा होनखो दे लोगो जा आं बेक हरगोन दे एयारलाइफजों जाय लोगो गैया दे अननानै लोगो जालायबानो जाबाय जुने एयारलाइफ লগত फ्रेन्ड हইলোआ बेक कर दिबो एयारलाइफआ बासु बसुमतारी मा होनखो मिक्स इउटुबार नोंथांजों फुल भिडिअ नायनानै लोगो खालामबाय आं बेक हरफिन फुल भिडिअ नायनानै मिक्स इउटुबार ब्र' नोंजों जोंना बसुमतारी लोगो जाबायनो अननानै नोंबो फुल वास खालामनानै बेक हरफिननो जाबाय जोंना एमजेआबा मा होनखो बिक्रम बेक हरफिनदो दे आंनो बिक्रम बेक हरफिननांगौनो जोंना एमजेआबा बुंदो जोंना एयारलाइफआ मा होनखो आं फाजा एवबाय दं फाजा एवदों आरो ना मा फाजा एवदों आब' एयारलाइफ आब'सो होनबायलै फंबायसो जोंना केलाब्रा मा होनदों अके होनो जोंना एयारलाइफआ मा होनगोन नै उर्मिला गन्थं गोलाव फैबाय औलै गन्थं गोलाव फैबाय जोंना बिक्रम साल्टेया मा होनगोन MG24 हार्सनि उनाव हरफिनगोन आं 24 घन्टानि उनाव हरगोन जोंना एमजे आब' नोंनो जोंना बिक्रम साल्टेया जोंना मायुरिया मा होनगोन केलाब्रा सापर्ट डान केलाब्रा नोंखौ सापर्ट खालामबायनो जोंना मायुरिया दे अननानै नोंबो सापर्ट खालामफिनबानो जाबाय आनाया बाकी कबली कैसे मौसुमी बी काम मौसुमी तुमक मातिছে আমার আনায়া बाये तारपिছত जिबि की बुंगोन जिबि की बुंगोन आं खालामबायनो अके माबाया खालामबायनो जोंना जिबिया खालामबायनो जोंना एयारलाइफआ मा होनगोन नै आदा जेरेमिया नोंहामजोआ फैबाय जेरेमिया नोंहामजोआ फैबायनो जोंना एयारलाइफआ बुंनो जोंना आनाया बाकी बुंगोन अके केलाब्रा बुंगोन आरो ना जोंना बिक्रम साल्टे मा होनगोन और साल्टे लाइक डान थेंक इउ बिक्रम साल्टे खबरफ्रा बोरै दे खोन्थाहरदो बिक्रम साल्टे जोंना न' कभारेटआ मा होनगोन मौसुमि चेक दाननो मौसुमि सापर्ट खालामबाय नोंखौ दे चेक खालामना नायबानो जाबाय जोंना जेरेमिया ब्र' बाय अल फ्रेन्ड बाय जेरेमिया ब्र' केलाब्रा मा होनखो मायुरि वीडियो देखकर कमेन्ट करना मायुरि भिडिअ नायनानै कमेन्ट खालामनांगौ जोंना केलाब्राया बुंदों नै जोंना न' कभारेटआ मा होनगोन मौसुमि कमेन्टआव बहाबा बन्दसो नोंना औलै सोरबा बिदिनो आरोना कमेन्ट अफ खालामना दोनो कमेन्ट स' जायैनि थाखाय बुंहरदो आरो ना मौसुमि नोंखौ कमेन्टआ बहाबा माबासो होननानै जोंना बिक्रम साल्टेया मा होनखो न' कभारेट साउन्ड भाई फैदो न' कभारेट नोंखौ नै जोंना बिक्रम साल्टेया लिंहरदों जोंना आर'ति माइनाव मा होनखो मायुरि डान्स चेक खालाम
मायरी नोंखौ नै सापर्ट खालामबायनो जोंना आर'थिया दे नोंबो चेक खालामना नोंबो बेक रिटार्न हरफिनबानो जाबाय जोंना मिक्स इउटुबार ब्र'मोनखौ एमजि आब' खालामबाय दे नो एमजि आब' नोंखौ खालामबायनो जोंना मिक्स इउटुबारा जोंना आमाया बाप आनाया बाप की बोली कैसे क्या लाब्रा डान बोली कैसे यार ना क्या लाब्रा नोंखौ सापर्ट खालामबायनो जोंना आनाया बाया यारलायबा मोनगोन नै आदा जेरेमिया नोंनि बिहामजो फैबायनो नोंनि बिहामजो फैबायनोलै जेरेमिया ब्र' जोंना यारलायबा मा होनखो खांखर फाजा खांखर मा खांखरलै जोंना मायुरिया मा होनखो आइ न' लाब्रा आइ न' लाब्रानो जोंना न'खौ बानायनांगौ अनो जोंना आर'थि माइनावा मा होनखो आनाया दान चेक आनाया তোমাক দান কৰিছে বোলে আমাৰ আৰতি মাইনাৱে চেক কৰিব কাৰণে কৈছে আনায়া বা কি বুলি কৈছে আৰতি থেংক ইউ বুলি কৈছে আৰু ন বিক্ৰম চালতে मा होनखो अर फैफिनो मा नोंनो बहालै बिक्रम सालथे बसुमतारी मा होनखो मौसुमि नोंखौ लोगो खालामबाय आं अननानै फुल भिडिअ नायनानै बेक हरफिनदो अ मौसुमि नोंखौ जोंना बसुमतारी सापर्ट खालामनानै नोंबो अननानै प्लिज फुल भिडिअ नायनानै बेक खालामफिनबानो जाबाय केलाब्राया मा होनखो आनाया भिडिअ टु চাবাৰে আৰু কমেণ্ট ভিডিঅ' চাইখিনি কমেণ্ট কৰিবা বুলি কৈছে কেলাব্ৰাই মৌচুমী আহিছে দেই মৌচুমী हेलो दीदी कैसा है ठीक है ना दीदी मौसमी दीदी क्या बोला गुड मॉर्निंग सेम तो यो मौसमी दीदी खाना पीना हो गया क्या मौसमी दीदी आरती माइनाव वामान को मायूरी डान चेक मायूरी नोंखौ जोंना आरतिया दान खालामबायनो दे चेक खालाम जोंना न'खौ बरायदा एयार लाइफा सापर्ट आइडिसो सापर्ट आइडि माने बेहा मोनसे चेनेल खुलिदोंमोनलै बे एयार लाइफा बेजोंबो जोंना आनाया बाकी लोगोसे न' कभारेट काम बोली कैसे यार ना न' कभारेट नहीं नोंखौ लिंहरदों जोंना आनाया एमजि आब'मोनखौ आगै जेबि इउटुब आं खालामना फैबाय नोंनाव जेबि नोंखौ नै जोंना एमजि आब'आ सापर्ट खालामना फैबायनो न' कभारेट मानखौ एयार लाइफा रिंकिसो औलै औ रिंकिसो बे एयार लाइफा जोंना एमजि आब'मोनखौ हेल' आनेस आगै मर्निं नै जोंना मौसमी बोला 2 PM to 5 PM समझ में नहीं आ रहा है मौसमी दीदी क्या लिखा है मेरे को एसएमएस पढ़ना नहीं आता है ना थोड़ा हिंदी में लिख के दीजिए नको बड़े मान के एमजि काम नको बड़े डालिंग होता ना एमजि आओ नंगो जोंना मौसमी दीदी क्या बोला एलबी कोरी ओके ओके मैं भी जाएगा ना मैं भी जाएगा एलबी जब एलबी देगा तब मैं भी जाएगा कोई बात नहीं है मौसमी दीदी विक्रम सलमान को न'खौ बारा साउन भाई फैदोनो न'खौ बारा नोंखौ नै लिंहरगासिनो दङ जोंना विक्रम नोंना आंनाव कमेन्ट नुजायाखै दे ब्र' मानो होनबा दाख्लै जोंना सासे नितुआ एसे बायदिसिना खालामना होलांदों बिनि थाखायनो आंनाव कमेन्ट नुजायाखै आरो ना अननानै गाज्रि मोननाङा आं बिसोर बुंनायखौ दा खोनादों आरो ना जोंना आनाया बाकी बोले जे और भाई मैं অলপ बिजी आसु ऑन आसु न्यू फ्रेंड चेक जয়েন हबा कुआ मैं फुल वाच करी साबधान करी ओके ओके आनायाबा যোনে যোনে আনায়াবা লগত ফ্ৰেণ্ড নাই দে ফ্ৰেণ্ড হৈ লোৱা আনায়াবা অলপ বিজি আছে বোলে তাৰ ভিডিঅ' চাইখিনি ছাপোৰ্ট কৰিখিনি মানে কমেণ্ট হৈ আহিবা ছাপোৰ্ট কৰি দিব না চবকে বেক ৰিটাৰ্ণ কৰি দিব মই ব্লু লৈ ল'ম দেই আনায়াবা তেনেহ'লে मौसमी क्या बोला हाँ और मौसमी आरती क्या बोला विक्रम साल्टे मा खालामदों विक्रम साल्टे मा खालामदों होनना सोंहरदों आरती माइनाव मौसमी क्या बोला हाँ अच्छा बोले हाँ हाँ बोला नकबारे मा होनखो मौसमी कमेन्ट करी दिबा फुल वाच करी बैक दिम मौसमी दीदी आपको सपोर्ट करने के लिए बोला है नो कवरेट ने फुल वॉश करके बैक रिटर्न देगा बोला है प्लीज़ फ्रेंड नहीं है तो फ्रेंड हो जाओ लाइक डन LB 2 PM ओके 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 आई डन LB 2 PM क्या बोला यार
एयारलाइफा मानखो सापर्ट आइडि जोंना आं मेन आइडिसो अ सापर्ट आइडि नङा मेन आइडिसो सापर्ट आइडि नङा मेन आइडिसो जोंना एयारलाइफा मौसुमि बेयावनो थेंक इउ अलनो जना केलाब्रा मानखो मौसमी देवी हम आपको सपोर्ट किया है प्ले नो कवर मानखो विक्रम हमने आनायाबा कि बोले अन बोले आनायाबा एयारलाइफ उर्मिला मा खालामदों उर्मिला मा खालामदों होनना सोंहरदों नै एयारलाइफा जोंना आरतिया मानखो आनाया डान चेक आनायाबा তোমাক আরটিয়ে ডান করছে বলে সাপোর্ট করছে চেক করিবার কারণে কইছে আর না উর্মিলা ইয়ার না বুঝবাই আর না ন খবর কে বলে গেছে বিরাট লেট जालांबाय কমেন্ট फरायनायाव एसे स्पिड फरायनोसै आं र' आरती आनाया बाकी बोले आरती मयो बैक दिसो चेक करा बैक कर बोले विक्रम हाँ बोले कैसे मायूरी मानखो आरती माइनाव सापर्ट खालामबाय बाट नोंना कमेन्ट अफसो सापर्ट खालामनो नोंखौ आरती नोंना कमेन्ट अफनो जोंना आनाया अन रोमै अफिसियेल फैबाय दे जोंना आगै फैबाय रोमै आगै हाय आदा नो हेल' आगै रोमै जोंना मौसुमि न' कभार बेक खालामबाय न' कभार बेक खालामनानै जोंना आनाया बाखि बोले बिजि आसु अलप थेंक इउ एयारलाइफ उर्मिला रुपा रोमै लाइक डान आदा थेंक इउ आगै रोमै लाइक डान होनायनि थाखाय आं एसे स्पिड फरायनोसै दै जाहाथे कमेन्टआ थालांबाय एसे गोलाव मानि एसे स्पिड फरायलांनि आङो केलाब्राया मानखो मौसुमि देबि प्लिज सापर्ट बेक उर्मिला मानखो आं दा 11टायाव एलबि फैगोन दसे होबा हायोबा फै अके थांगोन दे उर्मिला आङो मौसुमि अन एमजे आबो मानखो मिक्स इउटुबार लोगो खालामबाय आं 866 फ्रेन्ड आं नोंनि 866 फ्रेन्ड जोंना एयारलाइफा मानखो हेल' आदा हेल' आदा उबन गुड मर्निं नो एयारलाइफा जोंना यारनो उर्मिलाया मा खालामदों नो उर्मिलाया दं ओरैनो सोरखौबा सोंखो नोङो विक्रम सालथेमानखौ उर्मिला आंजों जागोन उर्मिला जागोन आं नों जागोननो जोंना मायुरिया मानखो मस्ट उइक आरती माइनाव मस्ट वेलकाम आरती माइनाव मस्ट काम आरती माइनाव एमजाबा मानखो मौसुमि कामनो आरतिया मानखो और भाई ब्रो नेट स्लो आंना नेट स्ल' जागोन नामा आरती जोंना मौसुमि मानखो और भाई आगै ब्लु लाखिदो आं थांथ'नोसै अके मौसुमियाबो दे ब्लु लाखिबाय आङो विक्रम सालथेमानखो मोजां थाथ' आरती सालथेनो उर्मिला मानखो फैथार दे आगै विक्रम खस्थ' मस्थ'बाबो अके एमजे आबो मानखो विक्रम आगै मानो बेक खालामफिनाखै नों आंनो दाबो सानथाम जाबाय विक्रम मानो बेक खालामाखैनो सानथाम जाबायनो नोङो अननानै प्लिज आबो एमजेनो सापर्ट खालामहरबाय जाबाय जोंना मानखो अके उर्मिला गावदांनो जोंना आरतिया मानखो विक्रम सालथे नाम्बार हरनो विक्रम सालथे नाम्बार हर होनना बुंदों आरतिया नक'भारेटर मानखो विक्रम चेक दानो विक्रम नोंखौ सापर्ट खालामनो चेक खालामबानो जाबाय जोंना नक'भारेटआ बुंदों विक्रम मानखो आंनो ब्लु हरसाय अके विक्रम ब्लु होगासिनो दङ दे ब्लु होबाय आं विक्रम सालथे जोंना मिक्स इउटुबार मानखो बसुमतारी खालामबाय दे मिक्स इउटुबार खालामबायनो बसुमतारीखौ जोंना विक्रम मानखो अकेनो जोंना केलाब्रा मानखो ब्लु बोखारदो दे ब्र अके ब्लु बोखारबाय आङो केलाब्रा ब्र जोंना नक'भारेटा मानखो कमेन्ट हरना दोनदो प्लिज आं बेक हरफिनगोन गाबोन फुल नायना अके बेक हरफिनगोन जोंना नक'भारेटा गाबोन फुल भिडिअ नायनानै कमेन्ट खालामना दोननांगौ होनना बुंदों एमजि र' नायफिननि आंनो एमजि नायफिननो होनना बुंदों आरोना विक्रमा जोंना मिक्स इउटुबार गोदानफोरा फैदों गोदानफोरा सोर दङ अननानै प्लिज साबमिट जाबाय लोगो जाबानो जाबाय मिक्स इउटुबार नांगौ अरबाय आइडि सापर्ट नांगौ नामा नोंनो दंबा हरना दोन दे केलाब्रा ब्र जोंना रोमै आगैया मानखो मा ओंख्रि जाखो आदा जोंना ओंख्रिया आलु फान्थावसोमलै आगै रोमै जोंना मिक्स इउटुबारा मानखो केलाब्रा सापर्ट आइडि दंबा हरदो नो केलाब्रा मिक्स इउटुबारा बिहरदों जोंना मौसुमि बेयावनो नेम सेम थाबाय नेम सेन्स थाबाय कनफिउस जायो नंगौथ' आरो जोंना विक्रम मानखो ब्लु हरनाय दाउखुमैनो ब्लु हरबायलै विक्रम सालथे ब्लु हरबाय नोंनो जोंना केलाब्रा मानखो मिक्स आं नोंनि मिक्स नों एलबि होबा हरगोन दे नो जोंना नक'भारेटा मानखो ब्लु लादो थांथ'नोसै अके लाखिनि आं र' ब्लु लाखिबाय आं नक'भारेट ब्र जोंना मा होनो थांसै आं
कमेन्ट हरना दोन दे लोगोफोर दसे उनाव बेक हरफिनगोन कमेन्टल' हरना दोनो जोंना उर्मिलामोनखौ एमजि बर' फेमिलि आं नोंखौ बेक खालामबाय नुदोंना नुवाखैनो एमजि आबो नोंखौ बेक खालामबाय जोंना उर्मिला नुदोंना नुवाखै होनना सोंहरदों जोंना मौसुमि बियामानखौ बाय बाय थेंक इउ बाय बाय मौसुमि आंनि एलबो दसे समबाबो जइन जाफिननो थाखाय जोंना एरलाइब अन उर्मिलामोनखौ एमजिआ बिराद थगायजानो गिदों थगायजानो गिदों आरोना जोंना एयारलाइफआवनो आदा आनायास अखा हादों नामानो सोंहरदों आरोना एयारलाइफआ जोंना बिक्रम साल्थेमोनखौ आर'थि साल्थे बोरै नाम्बार हरनोनो जोंना आनाया बा अन गुलु ब्लग फैबाय जोंना हेल' गुलु ब्र' बोरै खबरफ्रा दे खोन्थाहरदो जोंना एमजिआबो मानखौ उर्मिला नोंबो थगायबा गिगौमोन थगायजाबा गिगौमोन उर्मि फ्रेन्ड औलै थगायजाबालाय गियोथ' आरो जोंना आनु फैबाय दै हाय दासो आंहानो थेंक इउ दसे समाव नुजाफैनायनि थाखाय जोंना आनु मानखौ लाइक दान थेंक इउ आनु जोंना मिक्स इउटुबार मानखौ आनाया प्लिज सेक आनाया सेक বুলি কৈছে আৰু না जोंना गुलामोनखौ हेल' बिखुंगुर ब्र मारै दंनो बिखुंगुर ब्र मारै दंनो जोंना आर'थि माइनावा मा होनखो आंबो खारनोसै ब्र अके दे ब्लु लाखिनोसै आं खारनोसैबा ब्लु लाखिबाय दे आर'थि ब्र जोंना खेलाफ्राव सापर्ट आइडि नांगौ नामा नोंनो ब्र दे हरबानो जाबाय दे ब्र जोंना एयारलाइफआ अन हेल' जोंना रोमै आगैया मा होनखो लोगो खालामदो आंखौबो गाइसमोन दे दे आगै रोमैजों सोर लोगो गैया देलाय अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय देलाय जोंना मिक्स इउटुबारा मा होनखो अके लाब्रा भाइनो मिक्सा जोंना आनायाबा मौसुमि बि दान मौसुमि बि नोंखौ दान खालामबाय जोंना आनाया बाया एयारलाइफ गुलु मुलुनो जोंना मिक्स इउटुबारा मा होनखो ब्लु बुखारदो दे ब्र अके ब्लु बुखारबाय आं मिक्स ब्र जोंना गुलुआ मा होनखो बिखुंगुर ब्र आंनाबो मोजां आदा दा साननैसो मोजां आरोना जोंना एयारलाइफआ उर्मिला जेपिएमोनखौ बा ब्र आं सापर्ट खालामबाय नोंबो खालामदो जोंना रोमायाखैमोनखौ ब्लु दे लोगो जानोसै गुलु दे लोगो जानोसै गुलु लोगो जानो होनना नोंखौ लिंहरदो जोंना रोमैया गैया जोंना खेलाफ्रा मा होनखो सोरनाव आइडि दं खोन्था हरसाय फ्रेन्डफोरनो सोरनाव सापर्ट आइडि दं दे अननानै खोन्था हरबानो जाबाय जोंना खेलाफ्रा बिथांनो जोंना गुलुआ मा होनखो जा गोबाव जाबायमोन ब्र नोंखौ लोगो मोनैया बिखुंगुर ब्र आंनाव बिखुंगुरनि माबाया नुजाफैलालै कमेन्टआ हाइद जाना नेटवर्क साला जोंना गुलु गवायाव दं ब्र गवायाव दं आरोना जोंना गुलुना आनाया मा होनखो মাঝে एसामिस और हिंदी कबा ओके আনে আবার কারবার লগত ফ্রেন্ড হয় যদি ফ্রেন্ড হইলাচোন এই আমার রमै ফুন্টি আহিছে রमै অফিচিয়েল তার লগত ফ্রেন্ড হইলো দে ফ্রেন্ড নাই যদি एयारलाइफ मानखौ अर आगै नोंनि गन्थङालाय माससे गोलाव नामा आंनि गन्थङा जोंना बिक्रमा मानखौ एमजि आं हरबायनो जोंना बिक्रमा नोंनो जोंना आनाया मा मिक्स अके नो एमजे ओके विक्रम उर्मि हुहु जोंना विक्रममोनखौ आर'थि साल्थे बोरै नाम्बार हरनो दानो मिक्सामोनखौ हेल'नो गुलुआमोनखौ 20 आइडि दंबा आंनाव आइडि दं आंनावनो 20 आइडि दं आरोना जोंना गुलुफ्रनाव जोंना आनाया बाखि बुलिसो मिक्स कमेन्ट निहि मिला मिक्स कमेन्ट मोनाखैनो मिक्स कमेन्ट পোৱা নাই বোলে আনায়া বানে দে কমেন্ট কেইটা কৰি দিয়া ফিৰ আকৌ তাৰপিছত रोमै आगैयामोनखौ बिक्रम आदा लोगो जादो दे बिक्रम लोगो जालायबानो जाबाय जे रोमै आगैजों जोंना मिक्स इउटुबारा ब्लु होफिनै ब्र अके मिक्स ब्लु होफिनगासिनो दङ दे ब्लु हरफिनबाय आं नोंनो मिक्स ब्र जोंना रोमैया मा होनखो आनाया लोगो जादो दे आनायाबा रोमै फुन्थि লগত फ्रेन्ड हইল'आसुन फ्रेन्ड নাই যদি जोंना अर नोंनि गन्थङा एसे हर उर्मियाबो एसे हर जागोन देनां लोगो मोनबाला हरगोन आं एसे जोंना बिक्रम साल्थे मा आं एमजेनो हरदोंमोनथ' आन जाफिनदोंमोन नामाबा हरदोंमोन आरो आन जाफिनदोंमोन नामा होनना बुंदों फुल वास खालामबासो जायोलै जोंना गुलुआ मा होनखो ब्लु हरनाय ब्र' अके ब्लु होगासिनो दं आं गुलु ब्र'
दा ब्लु होबाय आं गुलु जोंना माके एमजिया दे रोमै आंजों लोगो जादोंनो जोंना मिक्स इउटुबारा मैं अभी आपको पहले पहला हिट अभी करने वाला है नै रोमै आ गया माके ब्लु होना ओके रोमै आगै दे ब्लु होबाय जोंना बिक्रम आनाया बा की खबर आनाया बा की खबर বুলি কৈছে आनाया बा की বুলি কৈছে निउ काम বুলি কৈছে निकिता मोनबाय निकिता आब' फैफिनबायनो थेंक इउ निकिता आब' जोंना रिना आब' फैबाय हाय एभ्रिवान गुड मर्निं नो थेंक इउ आब' रिना जों आंनि एलबियाव दसे सम नुजाफैनायनि थाखाय आनाया बा की বুলি কৈছে बिक्रम मोर ভাল তোমাৰ কি খবৰ বুলি কৈছে আৰু ন আৰু এয়াৰলাইবা मोनगा आदा बिखंगुरा ब्लु होदोंमोन अर आदा बिखंगुरा ब्लु बिदोंमोन बे बिखंगुरनि माबाया नुजाफैयाखैलै आंनाव कमेन्टस जाफैयाखै आं दा बोरै ब्लु होनो हानो बेनो कमेन्टस जाफैयाबा Arena apa man ka like dan thank you aborena kelabra man ka like dan kelabra support idina ke lokal arna be kelabra bruan nama jana ke lokela jana rina man ka rina ba anaya man ka rina ba good morning uli ko jarna ke lokela man ka ang se kelabra de okay kelabra bro arna nanga jana mj man ka blue bina la remaine okay blue bayang remaine jana blue pin mix up होबाय mix blue pin bayang nungno जोंना रिनाया मानगो आनाया बा गुड मर्निं बुलिगो जेरना निकिताया मानगो अन रोमे मानगो आं रावखौबो थगाया 24 सार्स उनाव हरफिनखायो हरफिन थगायलायाबानो जाबाय जोंना गुला मानगो ओइ आब' रिना आंखौ चेक खालामनायनो चेक खालामनो थाखाय थिनदो आरोना आब' रिना चेक खालामना नायनांगौ जोंना गुलुखौ जोंना आनाया কি বুলি কৈছে ৰমৈ হাই বুলি কৈছে আৰু না ৰমৈ হাই বুলি কৈছে তাৰপিছত আনেয়া ৰমি কি বুলি কৈছে হেল্ল' আনেয়া বুলি কৈছে এছ চিলু বুলি হেল্ল' ব্ৰ বুলি কৈছে আৰু না এছ চিলু एस सिलो मानगो आंसो के एल केलाब्रा आरो ना ब्र केलाब्रा ओके थेंक इउ केलाब्रा जोंना रिना माखौ गुलु कमेन्ट हरनाया डिलेट खालामना भिडिअ रिलेट कमेन्ट हरफिनलाय नो गोदान कमेन्ट हरफिननांगौनो जोंना निगेदा आब'आ मानगो नोंनि कमेन्ट नुवानो आदा बि नुवालै आं बि खुंगुरनि कमेन्टखौ जोंना गुला मानखो अके आब' रिना होनना बुंदों आरो ना आनाया बाखि बुंगो रोमै तुम्हारे घर जा रही हूँ रोमै नोंनि न'आव थांगासिनो आं क्रिम लानाय नेम गैया बिक्रम र' सालथे जोंना मिक्सआव होनदो हेल' होनो जोंना के खनसुमै मुसाहारि के खोमसि मुसाहारि लाइक दानो थेंक इउ के खोमसि जोंना बि आगै नोंनि एलबिया मा जाया दहायनो सोंदों आरो ना ओरैनो मा होनखो गुलु आं साफ खालामबायनो जोंना के खोमसिया मा होनखो आंसो केलाब्रानो थेंक इउ केलाब्रा ब्र जोंना मा एयारला मानखो आदा बिया नोंनो कमेन्ट हरगासिनोमोन आंनाव कमेन्ट नुजाफैयाखैलै बिब्रनिया जोंना गुला मानखो निउसो बे आब' रिना चेक खालाम गोदान सार बिब्र सापर्ट आइजों बोलाय अननानै प्लिज दङ सापर्ट आइजों नुगोन खोमा जोंना निकिता ब्लगा मानगो बियाय मा ओंख्रिनो आनाया कि बुलिगोसे रोमै दान बुलिगोसे आरो ना रोमै दान खालामबायनो नोंखौ अननानै प्लिज आनाया बा रिटार्न करि दिया बेक रिटार्न তাৰপিছত एल लकेल माइ लाइक दान थेंक इउ केलाब्रा ब्र जोंना एम जामानखौ हुलु बां लोगो जालायनो दे फैनो गुलु लोगो जानो थाखाय लिंहरदों नोंखौ जोंना आब' एम जे जोंना केलाब्रा मा होनखो आंसो केलाब्रा होनो अके सिनायदों आं केलाब्रा ब्र जोंना बिक्रम मा होनखो निकिता आयं मा खबरनो जोंना उर्मिला अन रिनाया मा होनखो रिना आब'आ कमेन्ट हरनाल' दोन भिडिअ रिलेटेड बेक हरफिन जोबखायो आंनो बेक हरफिनजोबखायो होनना बुंदों जोंना कमेन्ट खालामना दोननांगौनो जोंना बिक्रम मा होनखो उर्मिला जि प्लिज चेक डान बेकनो उर्मिला चेक खालामनानै बेक हरफिनबानो जाबाय अननानै प्लिज जोंना रोमैया मा होनखो আহিবা मोर घरत आनाया বুলি কৈছে আৰু ना रोमै एम जे आब'आ मा होनखो उर्मिला फ्रेन्ड मा खबर होनना सोंहरदों उर्मिला नोंखौ जोंना एम जेआ जोंना एयारलाइबा बिआइ
खांख्रिखला भाजा खान्थाल बेगर बाथोन औ जोंना एरलायबा नोंस्रालाय बियानि निकिनो जोंना रिनिया अनेस हायनो जोंना उर्मिला मा होनखो बिक्रम उज्जवल जाबाय नोंबो होनो एम जे आब' नोंजों सापर्ट खालाम एम जे आब' नोंजों सापर्ट दंखायो एम जे आब'जों सापर्ट दंखायो आरोना जोंना रोमिया जोंना निकिता मोजां हेल' ब्र' आंबो उज्जवल चेक रोमै नोंखौ नै रोमायाखै नोंखौ जोंना गुलुआ सापर्ट खालामबाय होन दे अननानै नोंबो चेक खालामना नायबानो जाबाय जोंना एम जे मा होनखो आं नियार नोंनो आं दंना गैया नोंखौ दंना गैया जोंना बिक्रमखौ ओस हिर' फैदोनो ओस हिर'आ जोंना माबासो बे केलाब्राब्र'सो जोंना आनाया बाकी बोलिছে নিউ কমপ্লিট বুলি কৈছে না যোনে যোনে নতুন হৈ আছে আনায়া বা লগত ফ্ৰেণ্ড হৈ লোৱাচোন रिनिया मा होनखो गलो सार्च खालामदोंमोन फैया माथो गोदानखाय फैया आरोना सार्च खालामबाबो जोंना उर्मिला थैगोन आं बिदि जों जागोन थैगोन आं बिदि जानाङा नंगौ नामा देबि फैबाय जोंना हाय लाइकनो थेंक इउ देबि जोंना के मैथा फैदों बेबो केलाब्रायानो जानो हागौ जोंना लाइक दानो थेंक इउ जोंना गुलामानखो एमखो आं केनो सिनायदों ब्र' जोंना रिनिया मानखो उर्मि आंनि भिडिअ'खौबो नाय दे आंबो नायगोन जोंना रोमाया मोनखो के मैथा फ्रेन्ड खालाम के मैथा नोंखौ नै जोंना रोमाया लोगो जानो थाखाय लेंहरदों जोंना होनो दे रिना जागोन होनना बुंदों आरोना बिक्रमा मा होनखो हा मै हारसिंनो उर्मिलानो नंगौ नामा जोंना आनाया बाकी बोलिছে हाय বুলি কৈছে आरोना आनाया बाय তাৰপিছত निकिताया मा के मैथा सापर्ट खालामदो दे के मैथा सापर्ट खालामनो थाखाय नोंखौ खावलायदों जोंना निकिताया एम के मुसाहारिया बेबो जोंना केलाब्रेन जानो हागौ लाइक दानो थेंक इउ जोंना अबन नार्जारि फैदों हेलौ जोंना गुलुआ मा होनखो बिक्रम चेक खालामनो थाखाय नोंखौ गुलुआ बुंदों जोंना एम जे मा होनखो रोमै आं चेक खालामबाय आं 104 लोगो जाबाय आं नोंनि जोंना आनाया बाकी बोलिছে निकिता हाय प्लिज खालामनो निकिता नोंखौ लेंहरदों नै जोंना आनाया दे लोगो गैयाबा लोगो जालायबानो जाबाय जोंना के मुसाहारिया मा होनखो के लाब्रासो अके सिनायदों ब्र' जोंना गुलामानखो उर्मिला लोगो जादो देनो लोगो जानो थाखाय खावलायदों उर्मिला नोंखौ जोंना निकिताया मा होनखो खुमब्रा अमासो जाबाय जोंना रोमाया बुंखो अबन दे लोगो जादों होनना लिंहरदों दे लोगो जालायबानो जाबाय जोंना बिक्रम अफिसियेला मा होनखो बिक्रम सालटिया मा होनखो आनाया बा खबर ভাল নে বুলি কৈছে आरोना সুধিছে आनाया बाकी बोलिছে बिक्रम ভাল তোমাৰ ভাল নে বুলি কৈছে आरोना निकिता मोनखो गुलु आंनि आइडिया हरदो आंनि आगैसनानो गुलु नोंनि आइडिया हरदो आगैसना होनना बुंदों बिक्रमा होनखो गुलु फैदोनो गुलु नोंखौ लेंहरदो बिक्रमा गुलुआ मा होनखो जोंना एमजिया मा होनखो गुलु ब्लग प्लिज खालामनो गुलु नोंखौ लेंहरदो जोंना एमजियाबो जोंना एस सारा नेम होना लाइक दान जोंना बेबो केलाब्रा थेंक इउ के ब्र' आंनि एलबियाव दसे समबाबो गोबां आइडिजों फैदो आरो ना गुबुन आइडिजों जोंना केलाब्रा ब्र'आ जोंना बिक्रमा मा होनखो ब्र' फाल दे मोर' फाल दे बर्तमान বুলি কৈছে आरोना बिक्रमाया তাৰপিছত आबन नार्जारिया मा होनखो हेलौ गाइसनो जोंना निकिताया मा होनखो निकिता गाब्बाय जोंना मिक्सआ मा होनखो आनाया दाननो जोंना आनाया তোমাক মিক্সটো দান করে দিছে বুলি কৈছে নিকিতা जोंना बिक्रमा मा होनखो निकिता आयं मा ओंख्रि जानाय फुंनिनो निकिताया मा होनखो रावबो अना माथो होनो जोंना जे जिर' माइनो जोंना लाइक दाननो थेंक इउ जोंना बेबो केलाब्रायानो जानो हागौ जोंना आनाया बाकी बोलिছে मिक्स अके चेक करू आनाया बाकी बोलिছে निकिता काम বুলি কৈছে निकिता आब' नोंखौ नै जोंना आनाया लेंहरदों दे निकिता आनाया লগত फ्रेन्ड नाय जुदि फ्रेन्ड होदो जोंना एम जे मा होनखो अबन नार्जारि फ्रेन्ड खालामदो होनना बुंदों जोंना नै जोंना निकिता ब्लगा मा होनखो होमबा अमासो संदों बिक्रमनो खुमब्रा अमासो संदों होनना बुंदों आरोना निकिताया जोंना मा होनखो ब्लु होनो हायाखै अके ब्लु होबाय दे आब' निकिता नोंनो जोंना मिक्सआ मा होनखो आनाया मर कमेन्ट मिल हो
হৈছে দেই লিমিট হৈছে লিমিট হৈছে আৰু ন তোমাৰ কমেণ্ট মানে লিমিট হৈছে আমাৰ মিক্স ইউটিউবাৰে তাৰমানে কমেণ্ট দিব নোৱাৰে আৰু ন এন এন নাৰায়ণ এন নাৰায়ণ লাইক ডান থেংক ইউ এন নাৰায়ণ जोंना আনাকে বুলি কৈছে মিক্স অ'কে মই বেক দিছোঁ বুলি কৈছে আৰু ন जोंना বিক্रमा मानखो आय'हाय मा दै जब गांजेमा आय'हाय मा दै जब गांजेमा मेथाइसो खनबायलै जोंना बिक्रमा निकिता अन एयार लाइफ अन मदननि ब्लग फैदो जोंना हाय आगै लाइक डान थेंक इउ आब' मदननि जोंना एयार लाइफआ मानखो अन एयार लाइफ रोमै आगैया मानखो मदननि आब' दे लोगो जानोसै मदननि लोगो जानो थाखाय नोंखौ लिंहरदों नै जोंना रोमै आगैया दे लोगो गैयाबा लोगो जालायबानो जाबाय इउ उरां फैदों जोंना लाइक दानो थेंक इउ जोंना ब्लु होदो हरबायनो आबन नार्जारिया मानखो ब्लु होदो आं सापर्ट आइडिनो ब्लु होनो हाया दे दाख्लै बिदिनो सापर्ट आइडिनो ब्लु होदोंमोन आङो सापर्ट आइडिजों फैनानै ब्लु होनायफोरा आंखौ बिराद माबा खालामलांजोबदों आंनि माखासे लोगोफोरखौ फेभरेट लोगोफोरखौ आन खालामना गालांदों बेखायनो आं सापर्ट आइडिनो ब्लु होनाया आं सिगाङाव बुंनाय थाखाबाय एमजेआ मानखो ब्लु लादो आगै थांसै अके एमजेआबो जोंना निकिता अन आनाया जोबोलै तुमाक एमजे मानखो आबन हरना दोनहर दे हरना दोनहर होनना बुंदों आबन नोंखौ जोंना निकिता ब्लगा मानखो आनाया फ्रेंड करिबा दे आनाया फ्रेंड करिबा कारणे কৈছে তোমাক निकिताया दे फ्रेंड হই লোৱা रोमायाके मानखो आबन काम फ्रेंड देलाय सोर सोरना माबा दोङो मा होनो ब्लु दङ बिसोरो आबनजों सापर्ट खालामलायबानो जाबाय देलाय आं सापर्ट आइडिनो ब्लु होनो हाया मानो होनबा दाख्लै बिदिनो सापर्ट आइडिजों फैग्राफोरा ब्लु लानानै आंखौ बहुत हाइट खालामना गालांदों जोंना मदननि ब्लगा मानखो रोमै अफिसियेल कमेन्ट हरना दोनो रोमै आगै दे कमेन्ट खालामना दोननांगौ मदननि आब'नाव दे अननानै प्लिज कमेन्ट खालामना दोनलायबानो जाबाय जोंना रोमाया मानखो अके होनो आबना मानखो सापर्ट आइडिसो होनो सापर्ट आइडिसो होनना बुंदों आरोना जोंना आबना जोंना केलाब्रा मानखो 182 खालामना हैबाय दे हरबाय थेंक इउ केलाब्रा ब्र आंबो दायो हरगोन दे आंनावबो दङ आंबो नोंनो दायो सापर्ट आइडि हरगोन केलाफ्राव सिन्था खालामनाङा टाइल बिदोनबा आंबो हरगोन नोंनो दै गाज्रि मोननाङा दायो आंबो हरगोन सिन्था खालामना नोंबो केलाफ्राव जोंना मिक्सा मानखो रोमै फैदोनो रोमै नोंखौ जोंना मिक्स इउटुबाव लिंहरदों अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय रोमैया मानखो अके नो उर्मिया मानखो नो अन उर्मिया जोंना बिक्रम सालथे मानखो दाउखुमै सालथे बाय सालथे बेबि क्रिम फोनखायो आरो ना नों आं फोनालै सालथे आं फोना आंनाव क्रिम लानाय नेम गैया निकिताया मानखो केलाब्राव हरदोबा लागै नै केलाब्राव हरदो होनना बुंदों जोंना आबुना मा होनखो आं आनेससो हरबाय अके आनेस आरोना अके ब्र हरगासिनो दं आनेसबालाय दे हरबाय दे आनेसबा आं ब्लु होबाय दे आनेसबा ब्र नोंनो माने आं मानसिखौ सिनायबासो होगोन आरोना ब्लुखौ मानसिखौ सिनायाबा आं ब्लु होआ दे हरबाय आं नोंनो ब्लु आनेस ब्र जोंना केलाब्राया मा होनखो आंनि सापर्ट नांगौबा एलबि फैनो एलबि फै होनना बुंदों आरोना केलाब्राया सापर्ट नांगौबा जोंना मदनिया मा होनखो लोगोफोरानो आन खालामजोबो मैया 12 जोन लादोंमोन आंना बिदि दा खालाम दे होनो लोगो आन खालामलायना आरोना गावजों गाव अननानै प्लिज बयबो जोंना बसुमतारिया मा होनखो हेल' आदा आं फैफिनबाय ब्र थेंक इउ फैफिननायनि थाखाय जोंना बसुमतारि जोंना उर्मिया मा होनखो मदनि रदे नोंखौ आं मैया मोनायावसो खालामगोन टाइम जाथ'वाखै दा मोनायाव खालामगोन मदनि नोंखौ जोंना उर्मिलाया दा खालामानो दा 24 घन्टानि उनावसो खालामगोन आरोना 24 घन्टा जानाय लोगो लोगो नोंनो बेक रिटार्न हरगोन जोंना निकिताया मानखो केलाब्रा खैथायाव होयो एलबिनो केलाब्राफ्राव खैथायाव एलबि होयो होनना सोंहरदों नै जोंना दे खोन्थाहरदो अननानै निकितानो दे आनेस ब्र दङबा जोंना दे खोन्थाहरदो आं नोंनो ब्लु होबायमोन जोंना बिक्रम सालथे मोनो दाउखुमै सालथे नों मानो खनायावल' बायो जालालै लोगोफोर सोर आंनि अननानै प्लिज कमेन्ट जोंना रोमैया मा होनखो मिक्स इउटुबार खालामबाय आंनो मिक्स इउटुबार खालामबायनो नोंखौ रोमैया दे नोंबो बेक हरफिनबानो जाबाय मिक्स इउटुबार जोंना रिना आब' मोनखो सबको नमस्ते होनना बुंदों आरोना रिना आब'आ
जोंना मदनिया मा होनखो मदनियाबो बयबो देरनांगौ लोगोफोर आन खालामनो नाङा औ नंगौथ' आरो बयबो गावजों गावलाय आरो बयबो सापर्ट खालामलायनांगौ मानो आन खालामो होननाय माबायो आरोना जोंना खेलाफ्रा 5 PM आव फैदे आंजोंनो आं दा थांगोन ब्र' आं दा थांगोन खेलाफ्रा ब्र' दा 5टायाव होगोन आरो ना जोंना मा जोंना सोर फैखो बड' एस फैबाय दे जोंना होलाय बयबो नायलायनानै थुना होलायदो सारमोननो थेंक इउ बड'एस आनेस थांफिनबाय नामा आं नोंनो ब्लु होबायमोन दै आनेस आनेसनि कमेन्ट फैयाखै आं ब्लु लाफिनसै ओमफ्राय लोगोफोर सोर आंनि इलखौ दं अननानै प्लिज कमेन्ट जोंना मदनिया मा होनखो मदनियाबा सोर गैया लोगो जादनो दे औ दे जाय मदनियाबोजों लोगो गैया दे अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय अननानै प्लिज जोंना बिक्रमा मा होनखो बिक्रम सालथे अर सालथे खानायखौ बोदो एबार बोगोन र' सालथे बोगोन नै बिक्रम सालथे दासो एसे गोलाव जाहांदों नै बोगोन लासैनो नै दासो एसे फैहांदों नै एसे लावबावदों जोंना निकिताया मा होनखो आनाया साब करिसा प्लिज बेक आनायाबा তোমাক সাব করে দিছে বলে আমার নিকিতা বায়া তুমিও বেক করে দিবা রিটার্ন রিনা मा होनखो बड'एस थुखानायसो आंनि भिडिअ नायना भिडिअ रिलेटेड कमेन्ट हरना दोननो थुखानायसोनो जोंना निकिताया मा होनखो दे के लाब्रा होनो जोंना आनायाबा কি বলেছে গুলি সাবধান বুলি কৈছে আৰু গুলু সাবধান বুলি কৈছে তাৰপিছত আনেহা কি বুলি কৈছে গুলু সাবধান বুলি কৈছে তাৰপিছত বেবি दैमारि थेंक इउ बेबी दैमारि दे लाइक होना होदो दे बेबी लागावनो बेबी लाइक होदो जोंना आनाया बाखि बुलिसे निकिता अके बुलि কৈছে आरोना बिक्रमा मा होनखो पार्टि जाहोनांगोनलै बोखालि अके जाहोगोन दे बिक्रम सालथे रोमैया मा होनखो बिबि दैमारि काम फ्रेन्ड बिबि दैमारिया बे लोगो जायालै बियो ओरैनो सापर्ट आइडिसो आरोना बे आंनि साबसक्राइबारसो बे गामिनि सापर्ट आइडि चेनेल गैया ओंखायनो बे लोगो जाया बिबि दैमारिया लोगो जानो थिनबाबो जोंना उर्मिलाया मा होनखो अर आगै खानायखौ सिनदो गरमाव सिना आं हिनजावफोर बायदिसो लानोसै हिनजावफोरा गुसुं लायोना ओंखायनो आं गोलाव लानोसै जोंना खेलाफ्रा मा होनखो 20 आइडिया सोरमोन थांबाय ना मा होनो 20 आइडिया माबासोमोनलै बियो गुलुसोमोन थांखोना माखोथाय ब्लु लादोंमोन गैया माथो माबा मोनफिनासै आङो जोंना उर्मिला मा होनखो बिदिखो समाया बिबि दैमारि दाननो রিনা বাকি বলছে নিকিতা কমেন্ট নিদিলা নিকিতা কমেন্ট দিছে না নাই বুলি সুধিছে যে কমেন্ট দিয়া নাই যদি কমেন্ট দি দিয়া তাৰপিছত বসুমतारी কি বুলি কৈছে रमाय अफिसियेल ब्लग आं नोंखौ लोगो खालामबाय अननानै आंनिखौबो फुल भिडिअ नायनानै बेक खालामदो रमाय नोंखौ बसुमतारीया सापर्ट खालामनो होनदों अननानै नोंबो बेक रिटार्न खालामफिनबानो जाबाय जोंना मिक्सआ मा होनखो रोमै आं खालामबाय नायदो 105 जाबायनो 105 जाबायनो रोमै नोंखौ मिक्स इउटुबार खालामबायनो जोंना रोमाया मा होनखो अके आं उनाव रायजोबगोन उनाव हरफिनगोन आरोना जोंना रोमाया मा होनखो थेंक इउ होनना बुंदों रिना अन आनाया लोगोसे निकिता कमेन्ट मिला निकिता कमेन्ट मोनाखैनो अननानै प्लिज कमेन्ट खालामबानो जाबाय आनायानो प्लिज कमेन्ट करि दिया रिना अन केलाब्रा आइडि सोरनाव दंनो सोरनाव आइडि दंनो दे अननानै खोन्थाहर आं दा हरगोन दे केलाब्रा ब्र नोंनो आंनावबो दङ आंनाव बारा आइडि गैया आरोना आं दा हरना दोनगोन नोंनो जोंना रिना मा होनखो निउ कामनो रिनाजों दे जायफ्रा लोगो गैला दे अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय जोंना गुलुआ मा होनखो उर्मिला चेक खालामदो फुल भिडिअ नायना हरबाय आंनो उर्मिला नोंनो नै जोंना गुलुआ चेक खालामनो थिनदों फुल भिडिअ नायना हरबाय जोंना बिक्रमा मा होनखो खानायखौ सिनबासो सिला गरम खालाम दे
जोंना निकिता मान के नाइस कमेंट किया था आनया ओ नाइस कमेंट बोले जिसे बोले आनया बा तुम्हारा निकिता को बोले कैसे हाय बोले कैसे उर्मिला मान के गुलु आं गाबोन हरगोन दे नेटवर्क गुलु गाबोन हरगोन जोंना रिना की बोले कैसे हाय एवरीवन असु बसुमतारी ओके रमै निकिता दान आनया निकिता दान बोले कैसे आनया बाये उर्मिला गुलु गाबोन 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 मिक्सा मान के गुलु ब्लग फैदो गुलु नोंखौ जोंना मिक्स इउटुबाराबो लिंहरदों नै ब्र आनाया मान के मुदुलुआ ओके ओके आनाया बा मुदुलुसो दे आनाया बा তাৰপিছত অমিলা কমেन्ट गालांल' होनना बुंदों रोमाया मान रिना लोगो दंना गैया आंजों आं नोंजों सापर्ट दंखायो अ सापर्ट दंखायो रिना लोगो दंना गैया रोमाया सोंहरदों जोंना बड'एसआ मान सोरबा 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 खमाय हसैलै मजा मा जायोथाय आंथ' थुजोबो बयखौबो होबायनो अ नंगौथ' आरो जोंना बड'एसआ मालाबा मालाबा एल बि होयो खिन्थु ओमफ्राय एल बि होनायाव नोंनो मानो कमेन्ट अफ खालामना दोनथाय आं सम सम थाङो नों एल बि होब्ला नों कमेन्ट अफ खालामना दोनो जोंना आनायाबा गेलसे মই যাও এতিয়া अ थेंक इउ आनायाबा इमान टाइम एमजि फल'वार्स खालामना फैबाय आं एमजि फल'वार्स खालामना फैबाय आरोना आं आं थांथ'नोसै बाय दे अ दे थेंक इउ उर्मिला एसे सम आंनि एलबियाव टाइम होनायनि थाखाय मदुरे मान रिना बसुमतारीखौ साब खालामबाय खालामफिनदों रिना नोंखौ सापर्ट खालामबाय होनदों अननानै नोंबो साब खालामफिनबानो जाबाय तानु ब्लग फैबाय जोंना ओइ मा खबरलै मोजां मोजां तानु ब्र नोंनालाय बोरै दे अननानै खोन्थाहरदो जोंना बिक्रमा मानखौ प्रिया दैमारि फैदो प्रिया दैमारि नोंखौ लिंहरदो प्रिया फैदों नामा आंनाव नुजायाखै दे जोंना आब' प्रियानि माबाया कमेन्ट मिक्सार रोमै आंनिखौबो खालामदोनो रोमै अननानै प्लिज जोंना रोमै माबानिखौ खालामनो थिनदों मिक्स इउटुबारनिखौ जोंना आब' रिना माखौ ब्लु हरदो दसे अके ब्लु होबाय दे निउ जयन हो लेना मैन फुल वॉच कर बैक करके बैक दे दूंगी ओ जो भी नया है प्लीज फ्रेंड हो जाना आनाया लगत তাৰপিছত रोमैया मानखो अके खालामबाय आं नोंनिखौ मिक्स इउटुबार नोंनिखौ खालामबाय जायो जोंना रोमैया नानायाव लोगोसे बाय बाय एभरिवान बाय रिना बा सेम टू यू निकिता मोनखो ब्लु बोखारथाखै अके अके ब्लु बोखारनोसै निकिता आब' ब्लु लाबाय दे निकिता आब' जोंना मिक्सा मानखो भिडिअ नाय मा जोंना बिक्रम बेमसि खालामनो बेमसि नोंखौ लेंहरदों नै जोंना रोमैया मानखौ फुल नायनानै खालामबाय आंनो अ फुल नायना खालामबाय जोंना निकिता मानखौ ब्लु लाखिबाय निकिता आब' ब्लु लाखिबाय आङो जोंना रिनाया मा होनगोन मदनि माथो कमेन्ट फैयाखै मदनि कमेन्ट थाङाखैनो रिना आब'नाव दे अननानै प्लिज कमेन्ट खालामबानो जाबाय जोंना जिबिता आब' फैबाय अर बाय गुड मर्निं सेम टु इउ आब' जिबिता जोंना आनासा हेलौ नो ब्र दे आं थांथ'सै अके अके मिक्स ब्र दे ब्लु लाबाय आं मिक्स ब्र जोंना रोमैया मानखो आं थांथ'नोसै आदा बाय बाय ब्लु लादो अके अके रोमैयाखै दे लाखिबाय आं जोंना आना जामानखो एयार लाइफ थांबाय नामा थांबाय खोमालै एयार लाइफआ गैया माथो दहायनिफ्रायनो कमेन्टखौनो हरासै मोननै ब्लु लादोंमोन बेयो आं दा माबा खालामना दोनफिनबासो बै एयार लाइफजों लादों रिंकिजोंबो लादों गैया ओमफ्राय मानसियानो खारबायसो बड'एसआ मा होनखो अखमबा आब' जायो हगारनायाव उनावसो नुजाफिनो अ नंगौ आरो बड'एस जोंना बेमसि मानखो बिक्रम अफिसियेल ब्लग अके आई विल काम बिक्रम आप उसे सपोर्ट कर दे बेमसी दीदी को आपके पास ब्लू है ना प्लीज़ बेमसी को सपोर्ट कर दीजिए बेमसी रिटर्न कर देगा आपको जिबिता मान कर लाइक डन थैंक यू जिबिता अब लाइक होनायनि थाखाय जोंना बसुमतारी मानखो रिना बसुमतारी आं नोंखौ लोगो खालामबाय अननानै आंखौबो लोगो खालामदो फुल भिडिअ नायनानै रिना
रिना सोरनिबा भिडिअ नायनोसो थांबाय खोमालै ओत्स बसुमतारी औ दङ जोंना मा होनखो बिक्रमा ओके बेमसि होनना बुंदों आरोना ओके बेमसि बोला है बिक्रम ने माराक ब्लॉग ऐसे आया है हेलो बोला है हाय रिना बसुमतारी मा होनखो बसुमतारी ओके नो जोंना माराक ने क्या बोला मी शीज कम समझ में नहीं आ रहा यार मार के ब्रो जोंना रिनाया मा होनखो रोमै फुल नायना साब खालामबाय चेक रोमैया थांबाय जोंना विक्रम मा होनखो विक्रम ने क्या बोला मार के काम बोला है मार के आपको बुलाया है विक्रम ने विक्रम के साथ फ्रेंड नहीं है तो फ्रेंड हो जाइए रिनाया मा होनखो र' दे बसुमतारीखौ बेक खालामना फैनि ओके ओके दे थांबानो जाबाय जोंना आनेसा मा होनखो लाइक डान बाय बाय अर बाय थेंक इउ आनेस ब्र आंनि एलबियाव दसे समबाबो नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ र'दै आं ओइ खर'आव ब्लु लाना दोनैनि सोर सोर होदोंमोन ओरैनो आदसा दोङो बेखौ लाखाबाय बर'निखौ आदसा दङ निकितानि लाबाय मौसुमि लाबाय आरतिनि र' दे आं बै माबानि माबा लाखिनो नागिरदों एयार लाइफनि रिमट रिंकिनि रिमट आइरिया थांबाय खोमा बिनिखौ लाबाय जोंना बेनिफ्राय दाउखुमैनो जोंना बिक्रमा मदनिया मा होनखो थांबाय नामा रिना बसुमतारी कमेन्ट औ थांबाय नामा होनना सोंहरदो जोंना बसुमतारी थेंक इउ बिनो जोंना मदनिया मा होनदों रोमै अफिसियेलखौ साब खालामबाय रोमैया थांबाय आब' मदनि रोमैया थांबाय बे दुखान होयो नालाय रोमैया दुखानाव थायो एसे बेस्थ' जायो बेहा दा बेक खालामफिनगोन बियो जोंना मा होनखो मदनि ब्लग आं नोंखौ फुल भिडिअ नायनानै लोगो खालामबाय अननानै आंनिखौबो फुल भिडिअ नायनानै चेक खालाम बेक खालामदों बसुमतारिया नोंखौ सापर्ट खालामबायनो फुल भिडिअ नायना अननानै प्लिज नोंबो फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामफिनबानो जाबाय आब' मदनि जोंना रिनाया मा होनखो मदनि दं नामा कमेन्टआ डिलेट खालाम नङाबा सानैनाबो आन जागोन साब लिरनो नाङा कमेन्टल' औ साब लिरनाङा आरोना बिदि लिरनाङा
नाइस एबा सुपार बेफोरबायदि लिरनांगौ आरो ना जानला मोनला कमेन्ट बेफोरबायदि लिरब्ला माने आनजानायनि चान्स थाफिनो जोंना मदनिया मा होनखो जोंना रिनाया मा होनखो है साला मदनि कमेन्टआ डिलेट खालामना भिडिअ रिलेटेडसो हरनांगौ कमेन्टखौ औ नंगौथ' आरो बिबिया मा होनखो हाय बिबिया मा होनखो जाबाय नामा अ दै फुंनि जाबायलै दा जाथ'वाखै सानसुनि जोंना रिनाया मा होनखो दा मदनि फैबा खोन्थाना हो दे आं बसुमतारिनाव थांना फैनो अके दे जोंना रिनाया मा होनखो ओस बसुमतारिया कमेन्टफोरखौ मानो बिदि लिरनो बिदिनो अनो बिदियावनो आन जाफिनजोबो औ नंगौथ' आरो बेमसि क्या बोला है ब्रादर एलबी मालिक में आपको सपोर्ट कर दिया ओके बेमसी उसके बाद विक्रम अमन को रो दे ब्लू लाकी तो ओके विक्रम ब्लू ले लिया मैंने केलाब्रा बाय ब्रो बेटारि ल' जाबाय आंना अके केलाब्रा ब्रो थेंक इउ एथ' गोबाव आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखाय आरो नोंनिसिमबो दे विक्रम साल दे जोबोद गोजोननाय थाबाय जोंना ओरैनो मा कमेन्टखौ निउ फ्रेन्ड निउ सापर्ट निउ साबसक्राइबार बिदि निउ साब खौनो बायना औ नंगौथ' आरो बिदि हरबानो आन जालाङो जोंना केलाब्राया मा होनखो सोर बुंनाय साबसक्राइब लिरना हरबा आन जायो होनना अ सोर बुंनाय होनना बुंदों आरो ना जोंना रिनाया मा होनखो ओस बसुमतारी दं ना ओस बसुमतारी दङ ओस बसुमतारिया दङ बिबिया मा होनखो मा हाय दाउला जाहरखोब्रा ओस बसुमतारी ओसनो माबा बिबि दैमारि ओस बसुमतारी मा होनखो औ दं आब'नो जोंना केलाब्राया अलरेडि आन जाखायो दै अलरेडि आन जाखायो आरो ना आंबो बारा गोबाव थाला दसे थाना एलबिखौ दोननोसै निउ कामनो केलाब्रा बेनोथ' मोनसे खामानिसो नंगौथ' आरो दा लोगोफोर बिदिबा आं एलबिखौ दोनथ'नोसै आरो ना गाज्रि मोननाङा एमबि जोबसिगोन आंना एसे नेटआ प्रब्लेम होबाय थाबाय आं ब्लु लाखिनोसै जोंना ओस बसुमतारी कमेन्टखौ डिलेट खालामना भिडिअ रिलेटेड कमेन्ट हरफिन आं बेक खालामनोसै बेक खालामसै नों अननानै प्लिज कमेन्टखौ बेलेग हरफिनबानो जाबाय आं ब्लु लाबाय दे आं दोनथ'नोसै मानो होनबा दायो माबा जाबाय आंना एमबि जोब्बाय 90 थांबाय नङाबा दा ब्लुबो लाखिनो हायि मानो हायि जासिगोन आङो गाज्रि मोना लोगोफोर दा आं एक्सट्रा एमबिसो सोदेरनांसिगोन माबानाव केलाब्राव थांनो थाखाय जोंना केलाब्राया मा होनखो जों मोनसे बाथ्राखौ मावोबा बे खस्थ' मोनो बेनि उनावसो जों मोनजायो ना औ नंगौथ' आरो अके आब'नो दे बिदिबा लोगोफोर आं एलबिखौ दोनथ'नोसै आरो ना गाज्रि मोननाङा